बेयो दिल्ली नोगोर, भारतनि राजथावनि। दिल्ली नोगोरखौ तमर राजा आनंद पालआ 1069 मायथाइयाव मेहरलीआव गायसनग्रोदोंमोन। ब्रिटिशनि समाव भारतनि राजथावनिया कलकातायावमोन। 1931 मायथाइनि जानुवारि दानाव गोदान दिल्लीखौ भारतनि राजथावनि हिसाबै गायसननाय जायो। उनाव 1947 मायथाइनि 15 आगस्त खालि भारतआ ब्रिटिशनिफ्राय उदां जायो। हादोरनि खना खनला जायगाफोरनिफ्राय बेयाव गोबां हारिनि सुबुंफोर फैयो जिउनि राहा नागिरनो। बर'फ्राबो गोबां दंसै बे दिल्लीयाव। सोलोंथाइ लानो फैनाय, गाहायनिफ्राय गोजौ थाखोसिम साख्रि मावनानै बेयाव थागिबि जानायनि अनजिमायाबो बाङाय नंला। दिल्लीनि सुबुंफ्रा सान हर बानाय गैया मेंनाय गैया खामानि मावनानै गाव गावनि नखराव गोजोन सोरां लाबोनो नाजायो। नाथाय बिनिनो उल्था दावरावा मावो। नायलांदो नोंथांमोन, दावरावा सोर? Very good, Tyria. नाथाय राङा बाखिसो जागोन। बाखिजों बोरै जानांगौ जाखो? नैबे दावराव थुवाग्रा मानसि नङा। नोंनो रांखौ सप्ता खनसेनि उनाव हरगोन आं। एक्चुअली आंहा रांनि एसे प्रब्लेम जादों। प्रब्लेमा आंहासो जानोसै नोंनि रांखौ मोनाब्ला। मानोना गाबोन आं सप्तासेनि थाखाय लन्दनाव थांगोन। Don't worry, Tyria. 10 लाखल' रांथ'। आं नोंनो नों सफैब्ला हरगोन। मानो गावखौ नों बेखौ? बियो नोंनि आरो आंनि हेंथा खामानि मावगासिनो दंमोन। पुलिसनि संगालि जादोंमोन। बेखौ हयथ' नों मिथियामोन। हेफाफा नंजायनो खम नङामोन बियो। बिदिसोमोन नामा? आं जोंनि बिजनेसनि हेंथा होग्रा मानसिखौ गाव। लादो बेखौ। Let's go. बिदिनो जाबाय बिदिब्ला थिउरिया। अके, जागोन दे।
गासिबो थिगैनो दं थारमाने आं दुबाइनिफ्राय दा सफैदों दिल्लीयाव नों माथो दाबो गान्दा गं मैदेर हाथाय मोसा बिगुर आरो साल दंफांफोरखौ दैथायहराखै बेबादिजों जानाय नङालै राखाव नोंथां नोंनो आं रांनि बदलै गोबां गावग्रा आइजेंफोर हरखांबाय जिखिजाया आं दुबाइयाव दंमोन एसे खामानि दंमोन जोंनि इन्टारनेशनेल मिटिं दंमोन रां नांगौमोनब्ला रां हरगौमोन ना आं मानोथो आइजेंफोरखौ बिहरा नोंलाय ड्राग्सफोरखौथ' आंनो मुनिफ्राय फाथायहरखायो नोंनिफ्राय नाङा आंनो नों बड'लेण्डआव थाबाय थानानै जाम्बा जालांबाय एसे बाहेरानि बार जानायदो अब्लासो मिथिगोन नोङो बिजनेसा माखौ बुङो बिजनेसाव धोर्ज थानांगौ बिजनेसमेनजों बिजनेसमेन थगायलायनो नाङा बुजिबाय मा दानसेनि उनाव दे हरना हरा नायगोन बुजिबाय दोनदो काय को अपन के धंधे में डिस्टर्ब करता है रे तू तेरे को पता नहीं क्या अपुन कौन है अपुन का नाम है तावराव इस मोहल्ले का बोले तो दिल्ली का बादशाह है बादशाह मेरे को माफ कर दो साहिब क्या रे तो पुलिस में फोन करेगा मेरे खिलाफ काम करेगा हेलो बोदोलनिफ्राय सासे सिआइडि मुङा सोरां सांग्रांथा बियो दाननै जाबाय दिल्लीयाव फैनाया नोंखौ हमनो थाखाय दोनबाय सार बुं नोंनि लास्ट उइसआ मा नोंबोथ' दिल्ली वेलफेयार ससाइटिनि सासे संगालि आं मिथिगौ नों दिनै आंखौ बुथारखागोन मानसिया सानसे बयबो थैखायो आंहा बे गिनाय आरो दुखु गैया दुखुआ बिसो नों बर' जानानै बर'नि जिउ लागासिनो दं नों सुबुं जानानै सुबुंखौ बुथारगासिनो दं जिउआ जिउखौ बुथारखायो बेवहाय आंनि दाय गैया बियो मिथिंगानि नेमखा खरा मैला नांबाय मोनामबाय थाब द्राइभाराव सोहै बुजिबाय खोनासं बिरखां नोंसोर साब्रैया सोरांखौ नागिरना आंनिसिम लाबो जागोन सार नङाब्ला जायगायावनो जिउ फोजोब बियो बड'लेण्डनिफ्राय फैनाया 2 दान जाबाय सोरां बियो सिआइडि इन्सपेक्टर आंखौ संनो फैदों आसाम बड'लेण्डनिफ्राय बेखौ दिल्लीयाव सोर दैथायहरदों नायनि माबादि सोरां आरो नों रुबिलाल अट'मेटिकनो खौरां है राखावनि सोमोन्दै सोरां नों बबेयाव थांगोन दा आं बै महलाव बिजयखौ लोगो हमनो थांगोन बिदिब्ला निउयर्कनिफ्राय फैनानै लोगो मोनसिगोन जागोन दे दे होनबा see you bye
खारै गोबावनो दिल्ली बोडो वेलफेयर सोसाइटीनि सासे सोद्रोमाखौ दावराव गेंस्टारा सिथारबावबाय बेजों खेबनै जाबाय बियो जोंनि मानसिखौ बुथारनाया आगोलाव रां दाबिनानै मोनैनि बिजनेसमेन रन्जित बसुमतारीखौ गावथारखांबाय दानिया जोंनि वेलफेयारनि मेम्बार रामेश्वर ब्रह्मखौ दा जों बयबो सांग्रां जानांसिगौ आं दिल्ली बोडो वेलफेयर सोसाइटीनि सेक्रेटारि जानानै बेखौनो बुंनो लुबैयो दि दिल्लीयाव थानाय साफ्रोमबो बर'फ्रा दावरावनि हेंथायै गसंनांसिगौ जों बिदिब्लाथ' पुलिसनो एफआइआर होनो हायोना दिल्ली पुलिसनो बिजनेसमेन रन्जित ब्रह्मखौ गावथारनायनि जों सिगाङाव एफआइआर होखांबाय नाथाय पुलिसा जेबो एक्सन लायाखै रां लानानै सिरि थादों पुलिस डिपार्टमेन्टनि माखासे अफिसारफ्रा बिनि आखाइनि मानसि बिनिखायनो जों दा एसे गुबुन लामाजों आगान सुरनांगोन गोनां जायोब्ला सुखौ सुजों खायख'नांगोन बे खोथाखौ जोंनि दिल्लीनि क्राइम ब्रान्चनि सेडि इन्सपेक्टर बिजयआ सानो आरो नैबे बिथां सोरां ब्रह्मआ सानो जाय आसाम बड'लेण्डनिफ्राय फैदों बिथाङाबो सेडि इन्सपेक्टर दावरावखौ हमनोनो बिथाङाबो आसाम पुलिस डिपार्टमेन्टनिफ्राय स्रोदै दैथायहरजानाय दा बिजय आरो सोरांमोननि प्लेन आरो पलिसिजों जाहाथे दिल्ली बोडो वेलफेयर सोसाइटीनि साफ्रोमबो सोद्रोमाफ्रा मदद होयो बेखौनो आं खावलायो सोरहाबा माबा बुंनांगौ दंब्ला बुंदो आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया आंहाबो गैया आंहाबो गैया नोंसोर साननाय बादि जोंबो मोजां जागोन सानबाय आं नैबे बाथ्राखौ बुंनो लुबैदों दावराव गेंस्टारखौ दिनै बयबो मिथिगौ मोनसे गरिब न'खरनि मानसिमोन बियो बड'लेण्डआव 10 बोसोरनि सिगां मोनसे फिसा सिखाव हान्जानि बे लिडारमोन बियो मालायफोरनाव बोरमा अमा दाउ खावोमोन लासैनो बेंकआव रां लुट खालामनाय गिदिर बिजनेसमेनफोरनाव रां दाबिनाय खामानिफोरखौ मावो उनाव मैदेर हाथाय गान्दा गं मोसा बिगुर साल दंफांफोरनि बिजनेस मावो बिदिनो बिनि मुङै पुलिस स्टेशनफ्राव जेरावबो सानथ्र'हायै केस फैयो बिनिफ्राय थानो हायैयाव बियो बड'लेण्डनिफ्राय दिल्लीयाव खारबोयो दिल्लीयाव फैनानैबो बियो आथिखालाव बे गाज्रि हाबाफोरखौ मावगासिनो दङ बेनिखायनो जों साफ्रोमबो गाज्रि हाबाफोरखौ फोजोबनो गाज्रि सुबुंफोरखौ फोजोबनांगोन बे फोजोबनाया मोजां लामाजोंनो जा बा गाज्रि लामाजोंनो जा मोनसे खोथा आंबो बुंनो लुबैदों आं दिनै दिल्लीयाव जोनोम मोननानै दिल्लीयावनो क्राइम ब्रान्चनि सेडि इन्सपेक्टरनि सार्भिस मावनानै ओरैनो समखौ आं थांगारहोनो सानाखै आं सासे बर' सुबुं सिखोना जोहोलाव सोमदोन जोहोलावमोननि बर'नि थैया दिनै आंनि रोदायावबो खारगासिनो दं बर' समाजाव बेबायदि गाज्रि सुबुंनि आखुजों गुबुंले जानायखौ आं लुबैयाखै दिनै लाइमोन सुबुंफोरनि जिउ आरो इयुनखौ सानफा एफा ड्राग्सजोंबो खहा खालामबोदों दावरावा फरायफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा दावरावमोन बायदि गाज्रि सुबुंनि लामाजों बयबो थांगासिनो दं बेनिखायनो जों साफ्रोमबो बुहुमाव खना खनला थानाय बर'फ्रा खौसे जानानै दावरावमोन बायदि गाज्रि सुबुंखौ फोजोबस्रांनांगोन मानोना गाज्रि सुबुङा दावरावल' नङा गोबां दंबावो बेखिनिखौनो बुंनानै आं जिरायथ'बाय मोनसे फोजोबनो हानाय राहाया नैबेबो गाव गावनि न'खराव जाहाथे रावबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गाज्रि लामाजों थाङा बेखौ नोजोर होनांगोन
आरो दिनै दावरावा बड'लेण्डनिफ्राय खामानिनि मुङाव बर' सिख्लाफोरखौ दिल्ली, मुम्बाइ, बेंगलर, गुजरात बायदिफोराव लाबोनानै देहा फाननाय फालांगियाव सोसनगासिनो दङ। बिनि गेजेराव सोरबा सोरबा गुबुन हारिफोरजों हाबा जाबाय आरो नायनो मोजां मोजां सिख्लाफोरखौ नेपाल, सिंगापुर, बेंकक, हंकंफोरनि देहा फालांगिरिफोराव दैथायहरगासिनो दङ। बे फालांगियाव दा गुबुन हारिनि दालालफोरनि मुलाम्फा आरो दावरावनिबो लाख लाख रांनि मुलाम्फा। नाथाय बर' हारिनि खहा, बर' समाजनिसो खहा। दिनै बर' लाइमोन सिख्लाफ्रा बे फालांगियाव थांबाय थायोब्ला आरो गुबुन हारिनि गाज्रि फाव फान्दायनायाव सांग्रां जानो रोङाब्ला हारिया अलखदाव गोग्लैनांगोन। बेनिखायनो दा सम जाबाय जों साफ्रोमबो बर'आनो खौसे जानांगौनि, गाज्रि सुबुंखौ फोजोबनांगौनि आरो साफ्रोमबो बर' लाइमोन हिन्जावफोरनि गोसोआव हारिनि सेन्टिमेन्ट सोनानै होनांगौनि। बिनि थाखाय बड'लेण्ड आरो आसामाव बर' हारिनि सेन्टिमेन्ट सोनानै होनाय आयदा लानानै मोनसे आफाद दानानै बुहुमनि खना खनला बर' हारि थानाय जायगाफ्राव सेमिनार खुंबाय थानांगोन। अब्लासो बर' लाइमोन सिख्लाफोरनि गोसोआव हारिनि सेन्टिमेन्ट हाबगोन आरो बर'फ्रा मोजां लामाजों दावखोलांगोन। दा जेखि जाया मानो जोंनि थांखिखौ मावनांगौब्ला जों खौसे जाग्रोनांगोन। दिल्ली बड' वेलफेयार ससाइटिया 1988 मायथाइयाव दाफुंजादों आरो बै समनिफ्रायनो आफादा बर' हारिनि मोजां खामानि मावबोदों। जेरै दिल्लीयाव थानाय बर'फोरखौ खौसे खालामबोदों, हारिनि गाहाम हाबाफोर मावबोदों, इयुनावबो मावलांगोन आरो दावराव गेंस्टारखौ जों लायहोआ। औ नंगौ, नोंथाङा थिगखौनो बुंदों। नंगौ, नोंथाङा थिगखौनो बुंदों। बेखौ रावबो गिनोबो नाङा। नंगौ, रावबो गिनो नाङा। दे बिदिब्ला सावरायनाया बेयावनो थाथ'थोंसै। दे बिदिब्ला थांलायदिनि। जागोन दे। आदा प्रेसिडेन्टआबो सफैयाखसै। आफाया? औ। आच्छा बिदिब्ला आंहा एसे खामानि दङ, आं थांग्रोदिनि। थांग्रोदो दे। जागोन दे। रागा जोंसिगोन बियो, फंबाय मोगथाङा। मिटिङा दहायनोमोन, लेटसो जालायलायबाय। बिमा, ओइ बिमा, रैमथि। मा जाखो? बे आलमारिनि खदा लाबो। माबार लाबो। लांगौ र'। बेनाबाथाय हाखु दाखु जालायबाय। दीदी ये क्या है? मा जिराद बे बोरो? फेमासो नो दोनहर बेयाव। पुर्निमा रजिया ओंखारबाय? औ, देलायगासिनो दङ। हा आंजों बबेसिम थांफानो नागिरदों बिसोरलाय? ए, पुर्निमा एटिएमआव थांनोनो रां बख'नो 2000 रां नांगौनो दख'ना बायनो। दख'ना बायनो? औ, दाखालि सोरबा बड'लेण्डनिफ्राय दख'ना फाननो लाबोदोंनो, बेखौनो बायनोनो आरमा। दख'ना बायथाय जमथार बेहा। बिनिफ्राय सासेयालाय रजिया? बेहा गावनि लोगोनि बार्थडेआव थांदोनो। बेहाथ' लोगोनि खनबेसे बार्थडे पार्टि जायो? बोसोरनै जाबाय कलेज हाबजेननायनिफ्रायनो बार्थडे पार्टि जोबा बेहा। कलेजाव फरायबाय नालाय लोगो बांबाय, माथो जाखो? बिब'आबोथ' समान समान कलेज फरायदोंना, बेहालाय माथो बारा जेरावबो थांबाङा। थाइबा आसिया समान जायो होमबा? रैमुथि, नों मिथिया नामा फिसा हिन्जावफोरखौ लायहोजाया? नोजोर हो, नोंहा न'आव थायो। आंहा साख्रिनि रिटायारमेन्टनि उनावब्लाबो बिजनेसनि थाखाय न'आव थानाय जाया, बुजिबाय? दे लिंहरदो बिसोरखौ, थांनांसिगौ। पुर्निमा, रजियाय, नै नोंफाया थांनो ओंखारबाय, थांफादो माबार। जाबाय। I'm ready, मम्मी। मबाइला बबेयाव बादिं जाबाय, नागिरदो रजि। हेलो अंकल। रजियाय, थांदो माबार। अंकलनि फोन मम्मी, पापानो हरदो न। हेलो बाजै, आदानो हरनाय फना। नों दे कार्ड दिहुनहैदों, गावनि मबाइलाव हरदो। दहायनिफ्रायनो मबाइला सोजोबबायना। ए, अन खालामनो बावदों बियो, दा रजा खिथाहैदोंसै। दे। लेट्स गो दीदी। औ, थुदो। बाय मम्मी। बाय आयै। दे, थाब फै। हाय। हेलो।
आफा न आदै हरदों हेल' माथो मबाइलखौ सुइच अफ खालामना लाखो हो नंगौ नामा ए नङा माथो दे बुंदो दे बुं माने मिथिङा जोब्बाय जायखिजाया नों जोंखौल' लांफैदो ए मिटिङा जोबलायलायबायसो आं लेट जाबायलै गाज्रि दा मोनसै नों आफादगिरि जानानैनो सिरियासखौनो लाया बांसिनानो एबसेन्ट जायो नों मिटिंफ्राव माथो खालामबावनो लेट जाबायब्ला दे जाबाय फैदोल' नों जोंखौ लांफैदो दे थांगासिनो दङ थाथ' नेथ' कितना भाड़ा हुआ 100 रुपया है भाई आं गावगोन गरफा गरफा हाबहोजोबगोन आं अट'मेटिक राङा जोंनि जागोन न'होनो आदा अट'मेटिक ओइ दारमासिनि मा खुरियाखायलै बियो जोंसो देरहागोनलै नायबाय थाल' बिसोरलाय माब्ला देरहाफेराब्रा जेब्ला जेनबाय थाखायो नायब्लानो जाबाय सोरजोंनो सोर देरहायो 100 राङा सोरनि जायो मा 100 बुङो 100 बुंब्रा इंलिसनि रोखा रोखा आं बर'निबाथाय एसे कनफिउज जायो आदानि खोथायाव मोनसे खोथा गोसोआव फैदों आंहा गोदो आं बर' मिडियाम फरायजेनब्ला जेब्ला आं फरायबाय थायो अब्ला आबौआ खाथियाव जिरायनानै बुङोमोन जेब्ला आं बर' मिडियामनि 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 11 2 लाथिख' 20 2 2 22 9 लाथिख' 90 9 9 99 7 1 7 11 बेबायदि फरायब्ला बियो बुङोमोन मा घन्टा लेखा फरायनाय जाखो बेलाय 7 1 7 1 7 7 2 7 2 9 9 99 2 लाथिख' 20 2 गुलायबाय गानफिनलायबाय 2 जिलायबाय सुथलायबाय बे मा लेखा फरायनाय जाखो बेलाय होननानै बेबायदि बुङोमोन गोदो जोंनासो बांला माइदम फरायब्ला 1 1 11 1 2 12 1 3 13 बेबायदि जोंनासो मोजांमोन दानालाय नोंसिनालाय मा जानला मोनला फाग्ला फाग्ला बुंहरानलाय जिखि जाया मानो जोंनि बर'नि अनजिमा साननाय रावथ' बेखौ जों नेवसिनो नाङा आंबो नेवसिनाय खोथा बुङाखैब्रा उन्दै समनि जाथाय गोसोआव फैनायखाय खोन्थादोंसो आं हावनि रुबेलाल फैदों मा खालि केरामल' गेलेबाय थायो नोंसोरलाय जों ओरै गेलेयाखैलै फंबाय रांनिसो गेलेदों आसा मा खौरां लाबोलायखो नों रुबेलाल बुं मा खौरां दावराव सारा नोंखौ आंनि दानो लिंहरदों साननै सानथामनि उनाव बड'लेण्डआव थांनो हागौ बड'लेण्डनि राखाव गुन्दाया दावराव सारखौ थगायगासिनो दं मैदेर हाथाय हरनो होननानै खोनाबाय नों रांखौ जिंगा दासि आगोलनि मोननांगौ रांखौ दिनै हरजोबसिगोन बियो रांखौथ' आं जिंगा सियाखै नाथाय बड'लेण्डआव थांनांगौखौसो सानहरदों आं 4 बोसोर जाबाय बड'लेण्डआव थाङिया सिखावनि केसआव खारबोनांदों दिल्ली रिन्दाव जोंस्रां बिसोर कम्पानियाव खामानि मावनो फैदोंमोन नाथाय आंखौ लोगो मोननानै आंनि खामानियाव थाफायो बिसोरो बोसोरथाम जाबाय बिसोर दिल्लीयाव जेखि जादोआ दावरावजों रायलायग्रो दिनि जोंस्रां बै हारमनियामा लाबो जोंबो थांफानोसै आदा नोंसोर थांनाङा आं दानो अट'मेटिक फैफिनगोन बेयावनो लाखिदो आफा न'आव सानैबो थाब थां जागोन आफा बाय दीदी मोबाइल देना थैंक यू बाय चोरी करता है अभी पुलिस को बुलाता हूँ आई शंकर आपको मोबाइल आई शंकर आई
क्या हुआ भैया? इसने मेरा पर्स चुराया है। क्या? तुमने इनका पर्स चुराया? तुम्हें तो हॉस्पिटल जाना था, यहाँ कैसे आ गया तू? दे दो इनका पर्स। कहाँ है? और चलो। कैसा आदमी है? मा सब समय हमजानाय बेलाय खावगा फ्रामबो हमजानाय। नों रैखा खालामलायबायथ' दिनै हमजानो गलायबाय सालाखौ। खिफैलायबाय नों। रब्रा रलाय। आच्छा खिफैहंला, आं नोंखौ खनबेसे बबा लेंग्रा खाना खर' गाज्रि हाबब्रेन बुंनानै बासायबाय थानांगौ जाखो? दाबो आं नुसननायखायसो, नङामोनब्ला लांजाबायमोन नों गथ' जेलाव। एबाराव हमजाबावब्ला बासायलां नोंखौ। मा बुंदों? बासायला? औ बासायला। मा? नों बुंनो सानदों रैखा खालामला? औ मा? अब्ला बर'नि रैखा खालामला बुंना। माथो बर'नि रैखा सोदोबखौ बासायला बुंनांगौ? बेलाय हिन्दी सिन्दिनिसो राव। जेखि जादोआ नेक्स्ट टाइम नों हमजाबावब्ला आं रैखा खालामला। जाबायथ'? बुजिबायथ'? नों रैखा खालामाबा सोरथो रैखा खालामनांगौ आंखौलाय? बबेखानि बे इसिबां गिदिर दिल्ली नोगोराव नोंनि अनगायै सोरथो दंबावो आंहालाय? आरो एखनब्ला आंथ' नोंनो गुबुननि सिफि खन'नानै रां होफैयो ना। आरो दिनैबो नों थानायखायसो हमजादों आङो, नङाब्ला हारसिंब्ला मालाबाबो हमजाखाया नैबे फान्था खिफिहंलाया। फान्थाया माब्लाबा हमजानानै पुलिसजों खानानै लांजाब्लासो बुजिगोन हमजायो ना हमजाया। खुरिया। आच्छा दैमालु बहा थांदों? बहा थांनो? सोरनिबा सिफि खन'नो थांलायबाय बे सिखावा। दैमालु बायदि खावनायाव सिख'नायाव एक्सपार्ट जानांगौब्रा, आरो आं बायदि सिफि खन'नायाव स्मार्ट जानांगौ। बुजिबाय लरग' खिफिहंला? नोंथ' मा रोंगौ? खिफिनल' रोंगौ नों। आंबो लासैनो रोंगोनब्रा, स्मार्ट जागोन। दिल्लीयाव फैनायानो बावाखै, बोसोरसेल'सो जादों। नोंहानो देन बोसोरब्रै जाबाय। सोमखोर 50 रां हरब्रा। गैया, खावनानै रांखौनो होफैनो हाया नोङो, आरो 50 रां बिदों। 50 रां हरदोब्रा। गैयालै, मा रांल' बिबाय थानाय बेलाय? 5 रांल' नै। साला दुगा मारा खिफि दुगा, गावनिखौ रावबो सेनो हाया होनना दालाय मानो? खिफिहंला लेक्सार होनना खानो रोंलाय? होसै माबा? आदाया दाबो सफैया, मा जाखो? बेसेबां जाखो समालाय? 1 बाजिबाय। ओइ देखता नहीं क्या? मेगन खोनाथां माथां सेंग्राबाबलाय। फैदो मोगथां बिजय। दासो सफैबाय नों? औलै एसे गोबाव जाबाय ट्रेफिक जामनि थाखाय। गाखोदोथ'। बैथ' पुर्निमासो। बहा? नङाबा? हो? माबा जाखाथारदों बियो। थौ माबार खिथु-खिथु। सोर जाखो? दख'ना गाननाय? बेथ' बर' सिख्लासो। दिल्लीयाव आं बेबायदि दख'ना गाननायखौ नुफेराखैमोन।
बबेनि जाखो नों? आं बोसोनखौन्स दिल्लीनि। मा मुं? पुर्णिमा। आंखौ सोमखोर बुङो। आंखौ हंला होननानै बुङो। बियो सोर? बियो आंनि लोगो खिफियंला नङा होमबा खिफियंला? नंगौ नंगौ। नाथाय नों बेवहाय मानो फैदों? आंनि बेनेथिक बेखौ सासे सेंग्राया सिख'नानै खारदों। नोंनाबो सिख'जादों बिदिब्ला? आंनिखौबो सासे अट' ड्राइभारा सिख'ना खारदों। दारमास्थनि सैमाखौ मोनोमोनब्ला होगौमोन साला। पुर्णिमाहाय मा जादों? आफा आंनि बेखौ सासे सेंग्राया सिख'नानै लांबाय। जेबो नङा दे गाबनो नाङा। बिसोरलाय सोर जाखो? बिसोर मोजां सेंग्रासो। आं बेयाव लोगो मोनदों बिसोरखौ। बिसोरबो मानि बेग सेख'नानै खारजादों। नोंसोर बर' ना? औ मुसलमान बायदि नुदों। नोंसोर मा खालामो दिल्लीयाव? कम्पानिफ्राव मावलाबायो। मा खामानि मावो? लहा लहि नाट बुल्थु मारिनाय। मारिलियानोसै। आच्छा जेखि जादोआ नैबे आंनि भिजिटिं कार्ड। माबाफोर गोनांथि जायोब्ला आंखौ लोगो हम। आरो जोंनि पुर्णिमानि बेगखौ बोरैबाफोर मोनफ्लांबायोब्ला खौरां हर। फन खालाम बे नाम्बाराव। जागोन दे आदै। बोरै नायनां? गोरोबनानै थानांगौलै बर'जों बर'। नंगौब्रा नंगौ। थुदो थांदिनि नोंस्रा थादो। थाथ' नोंथां। बाय। बाय। आयै बामनानै लाबाय थाथावथाव। हाय मासे मोजां सिख्ला। इस्थोबा माबाया माब्रैया बागदावलायनाय दारमास्थनि। बहा थांमोन नोंलाय? बहा थांनो लाबोलायबाय नै फान्थाया मस्ला। सासे बर' सिख्ला बेगखौ। मा दं बेयाव? मा थानो रां थागोन एटिएमनिफ्राय बख'नाय। बेथ' दासो थांनाय जों लोगो मोननाय बर' सिख्लानि बेनेथि बेगसो। पुर्णिमानि? औ। आयै पुर्णिमा। आरो जोंनि पुर्णिमानि बेगखौ बोरैबाफोर मोनफ्लांबायोब्ला खौरां हर। फन खालाम बे नाम्बाराव। औ पुर्णिमानि हैफिननांगौ बेखौ। औ हैफिना आंहा एथ' खस्थ' सिख'दों बेखौनो। नै नङाब्ला हर। न'लै न' आंहा खावरानो हा लाग्रा। नाथाय गोसोआव ला बर' सिख्लानि बेग नुब्लानो सिख'नसिंग्रा नोंनो। मा खालामब्रा खिफियंला? बिनि खोथाखौ दोन। साननैसो उनाव हैफिनसै सासे सिखावनिफ्राय मोनदों होननानै जाया होमबा। गुड आइडिया। थौ मा दं बेगाव? नायनि खोमा। नाया जाम्बा मालाय सिख्लानि बेगखौ। थौग्रा रुमाव। मा जाखो दैमालु? जेबो जायाखै थौग्रायासो रुमाव। लाजि मोनदों बिगुरा। थांसै आं बड'लेण्डआव। बड'लेण्डआव थांनो? बड'लेण्डआव थांनो बियो। बड'लेण्डखौनो गारनानै फैदों सिखावनि केसआव थानो हायैयाव आरो बड'लेण्डआव थांनोनो। आच्छा बड'लेण्डआव थांबायदो नोङो। सानबेसे खारखोमानो नों पुलिसखौ? नोंथ' सानसे हमजाथारगोन पुलिसजों आरो जेलाव थाहैनांगोन। आच्छा दे जेलनिफ्राय गबाय दे नोङो। बिनिफ्राय न'आव फैबाय। अब्ला न'आव नों मा मावनानै जानो? हालौनोसै। हालौनाया माब्रैमोनलाय खिफियंला? हालेवनाया औ टेक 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 टेक। हालौनोनो बियो। हालेवनानै जाग्रानि फिसा। नांगालखौनो हमनो रोङा नोङो आरो हालौनोसो बुंदों आरो हालौनोसो सानदों। खोनासं दैमालु नों बायदि हालावबो थाङा मैयावबो थाङा मानसिनि थाखाय बे दिल्ली बायदि मोजां जायगा नागिरना मोना नोङो सारा बुहुमाव।
बिन्दास लाइफ बे दिल्लीयाव नङा होमबा खिफिंला नंगौब्रा बिरि सब गुसु जाथों एसे दा थां नों बड'लेण्डआव दिल्लीयावनो थाबाय था नों पकेटमार जानानै खुरिया थांगोन आं बेबायदि अनलायनाय गैयै जायगायाव थां नोंबोथ' ना रां लाबोयो आं खावनानै नोंहा लायो आं लाबोग्रा नोंहा लाग्रा नोंनो खालि रां नांगौ बे नोगोराव बयबो रांनि फाग्ला रांनि थाखाय सुबुंनि बेसेन गैला अनलायनाय गैला रां दं जायहा बेसेन दं बेहा बे दिल्ली नोगोराव थां बेबायदि जायगायाव जोंनि बड'लेण्डआव बेसेदि अनलायनाय दं बिमा बिफा बिदा फंबायनि गेजेराव आरो गोबां दं दैमालु राङा रां जेरावबो रां दिल्लीयानो जा बड'लेण्डआनो जा राङा इसोर नङाब्लाबो इसोरनि खमबो नङा थौ बैथ' रजेसो ड्राइभार रुको रुको मम्मी पापा हाँ रोजी रोजी मा जाखो आइ हाँ हेल' आदा रजिया बोरैबा जाबाय मा जाखो नों फैग्रोदो बाजै नों बेखौ न'आव लांग्रोदो आं फैगासिनो दङ एसेबां जिंगासिनांगौ गैया देहाया एसे लोरबां दं लासैनो हामलांगोन नंगौना डक्टर औ हे अबंलावरि आं थांनोसै बिदिब्ला बिथाङा सोर जाखो आदै ए बियो बिलिफां आंनि बियादै दिनै ड्राइभार गैयिखाय गारि सालायनो बिखौ लाबोफादों आर्ट्सआव फरायो डिग्रीआव दिल्लीयाव बियो एनिवे आदाया आंजों एसे ओरै फैथ'नाय आदा गथ'आ गोबाव समनिफ्राय ड्राग्स जानायनि हुदा दंमोन मा ड्राग्स ड्राग्स औ ड्राग्स जानाय गिबियाव लैखोना बारा नुजायाखैमोन दा बारा जालांबाय हे सोर डक्टर फंबाय आं दा मा खालामबावनांगौ जाखो साननांगौ बारा गैया जायखिजाया गथ'खौ फाहामनोब्ला आयुर्वेदिक ट्रिटमेन्ट लानाया गाहाम जागोन आयुर्वेदिक बेयावनो दोनथारदोंमोन आं बहा थांखो बिमा रैमुथि मा जाखो मोनसे थेमा दोनदोंमोन आं बहा थाखोथाय मोनदों नामा नोंसोर माबायदि थेमा थेमा आफा माबायदि थेमा एसेनि बेथ' आंनि सिख' जानाय भेनिटि बेगावसो दंमोन मा हे राम नोंनि बेगाव माबोरै थाखो है बहा मोनबावनांगौ जाखो आं दा बेखौ सोर सैमानि फिसायाबा लानानै थांखो बेखौबा
माथो दंमोन थेमायावलाय? औ माथो दंमोन आफा थेमायाव? औ माथो दंमोन आदा थेमायाव? कस्तुरि दंमोन आरो थुख्रासे डायमन्ड दंमोन बै थेमायाव। आयु डायमन्ड कस्तुरिया थांबाय बिदिबा बेगावसो। डायमन्डआथ' डायमन्ड दे, कस्तुरिया मा जिरायलाय आफा? औ आदा मा बेलाय? कस्तुरि डायमन्ड कस्तुरिखौ गोदो आसामनि जोंनि गामियाव आबौआ आंनो होलांदोंमोन। थैनायनि सिगां जानला मानला दाबाहाय रावनोबो दाखिन्था बुंनानै। कस्तुरि बियो बबेबा मै मोसौ मुफुर बायदिनि सोलेराव बबेबा मोदोम बाहागोआव बारायदेरनानै थायो। बेखौ जायोब्ला सुबुङा बेमार आजार जानो हाया। सुबुंनि देहाया गोरायै थाबाय थायो। जौमोन बैसोआ गोबाव जोरो, जिउआबो गोलाव जायो। बेफोरबादि बुंलांदोंमोन आबौआ। आरो आंबो सम सम एफा एफा जाबाय थायोमोन। बियो मोननो थाङि बेसाद। दा बेखायनो आयरजेनो जाहोनो हायोब्ला मोजां जागौमोन सानदोंमोन आं। दाथ' गैलिया, माथो खालामबावनो। आरो डायमन्डआ आफा? डायमन्डआबो आबौ होलांनायमोन। आबौआ गोदो जमिदारमोन। आबौआ आंखौ डायमन्डखौ दाफान बुंलांदोंमोन। बेनिखायनो आं डायमन्डखौ प्लास्टिकजों थन्नानै कस्तुरिजों बै थेमायाव दोनफाबाय थायोमोन। बै समाव डायमन्डआ बारा बेसेन गैयामोन। नाथाय दा बे डायमन्डनि बेसेना 10 क्रर जासिगोन। 10 क्रर? 10 क्रर? 10 क्ररनि डायमन्ड कस्तुरि? बे कस्तुरिखौ आं 5 क्ररनि फानहरगोन कालालामपुराव। आरो 10 क्ररनि डायमन्डखौ 20 क्ररनि। अट'मेटिक नों गोख्रै सुलाद लादो। बै बेनेटे बेगखौ सोर सिख'दों? मनिस्वर ब्रह्मनि फिसाजोनिफ्राय। जिंगा दासि बस, नो प्रब्लेम। आं अट'मेटिक सुलाद लागोन। नों जुदि आंनो बेखौ होफैनो हायोब्ला नोंनो 2 क्रर होनो रेडि। 2 क्रर? बै बेगाव मा दंमोन? बेफोरखौ उनाव मिथिगोन। नोंसोर खालि बे बेगखौ सोर सिख'आ बेखौल' संग्रो। जोङो 2 क्रर मोनब्लानो जाबायना, अब्लानो अट'मेटिक माहाजोन जागोन जोङो। 2 क्रर? हाबाब एथ' बुरजा रां? जायखिजाया सुलाद लानांसिगोन। बै बेनिटे बेगा सोरनाव दङ? नायाब्रा दां नायनायगोनल' हर, गोबा नायनानै लानायनायनि। आयै पुर्निमा, नों बेसे समायना आगै। नोंखौ गोबाना लानाय बायदि मोनलायथारदों। आंनि थै रोदा मेलेमा बोरैबा मोनलायदों। पुर्निमा आगै। रायलायनांगोन हर। मैला गैयाब्रा आंनाव, मा मैला नांलाबायनो। पुर्निमाया आंजों समायथारगोनलै ने? समाया माथो नोंजों? पुर्निमाया आंजोंसो समायथारगोन। नोंजों समाया? आंजोंसो समाय पुर्निमाया। पुर्निमा आगै दा मोनायाव सिमां नुलै नोंखौ लानानै सर गोदै। समाया माथो नोंजों? पुर्निमाया आंजोंसो समायथारगोन। समाया माथो नोंजों? आंजोंसो समायो आगै। समाया नोंजों? आंजोंसो समाय। बेसेदि समायदों दख'नाजों आं फैबाय बड'लेण्डनिफ्राय नोंखौ नुबाय आं मोजांनिख्रुइबो मोजांसिन लानानै थांगोन आं नोंखौ जोंनि बड'लेण्डआव
दिल्ली टु बोडोल्यान्ड दिल्ली टु बोडोल्यान्ड बोडोल्यान्डनि बर' सेंग्रा नों बेसेदि समायदों गाननायजों नों फैबाय बे दिल्लीयाव नोंखौ नुबाय आं हेन्डसामनिख्रुइबो हेन्डसामसिन थांफागोन आंबो नोंजोंनो जोंनि बड'लेण्डआव दिल्ली टु बड'लेण्ड दिल्ली टु बड'लेण्ड दिल्ली टु बोडोल्यान्ड दिल्ली टु बोडोल्यान्ड इंडिया गेट connaught प्लेस दिल्ली नोगोराव बेरायो नों मोनाबिलि समाव बेलगुरि खान्थालगुरि नाराबारि जोंनि गामि दिन्थिहैगोन आं नोंनो बर'नि आंगो गामि बड'लेण्डआव बड'लेण्डआव दिल्ली नोगोराव बोरै नोंखौ लोगो मोनफाखो आंबो नोंनो बोरैदि गोसो होफाखो मोजां मोननानै फाग्लि जाबाय आं गोसो थोनानै जाम्बि जाबाय आं बोरैदि नोंखौ बावनो हाबावनो बोरैदि नोंखौ हाबावनो बड'लेण्डआव लानानै थांदो आंखौ दिल्ली टु बड'लेण्ड दिल्ली टु बड'लेण्ड दिल्ली टु बोडोल्यान्ड दिल्ली टु बोडोल्यान्ड आं नोंखौ मोजां मोनो सना आं नोंखौ गोसो थोयो बर'जे रुजु रुमु रायजो जाहैगोन लानानै नोंखौ थांगोन रुजु रुमु रायजो जाहैगोन आंबो नोंजोंनो थांफागोन दिल्लीनिफ्राय बड'लेण्डआव औना बड'लेण्डआव लानानै थांगोन नोंखौ दिल्ली टु बड'लेण्ड दिल्ली टु बड'लेण्ड दिल्लीनि बर' सिख्लानो बेसेदि समायदों दख'नाजों आं फैबाय बड'लेण्डनिफ्राय नोंखौ नुबाय आं मोजांनिख्रुइबो मोजांसिन लानानै थांगोन आं नोंखौ जोंनि बड'लेण्डआव दिल्ली टु बड'लेण्ड दिल्ली टु बड'लेण्ड बड'लेण्डनि बर' सेंग्रा नों बेसेदि समायदों गाननायजों नों फैबाय बे दिल्लीयाव नोंखौ नुबाय आं हेन्डसामनिख्रुइबो हेन्डसामसिन थांफागोन आंबो नोंजोंनो जोंनि बड'लेण्डआव दिल्ली टु बड'लेण्ड दिल्ली टु बड'लेण्ड दिल्ली टु बोडोल्यान्ड दिल्ली टु बोडोल्यान्ड ला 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 खिफिबाय सैमाया थु हट रजि बहा थांनो होनदोंमोन नों
आंनि लोगोनि बार्थडे पार्टि दङ बेयावनो थांनो दे थाब थां न'आव जों अफिसाव थांनोसै नों थाथ'दो Trying to reach is currently not reachable. बे ड्राग्सफोरखौ नोंसोर सोरनिफ्राय मोनो ओइ सोर नोंलाय रजेखौ ड्राग्स जाग्रा मानसिफ्रा नों थानाय लामाजों खारलाबाय मा होनदों है दोन Thank you. Well done. Here is your money. Okay, thank you. Later we'll meet. सानदेनि सक मार्केटआव थांदोंनो माने ओइ बिनानावनो फंबायनो गानग्रा जोमग्रा लायदों बड'लेण्डआव थांसिगोन नालाय बड'लेण्डआव थांबानोसै बियो थांथों साला गावनि गोसो बै नै जलंगाखौ हैफिननो नागिरनायखौ रागा जोंगासिनो दङ बिनि रागा जोंनाया नङालायनो बेग हैफिननायनि सिगां फन खालामहरोब्ला साबसिन जायो
सोरनो फन खालामनो आदै मनेस्वरनो हेल' हेल' आदै आं बुंदों सोमखोर नोंसिनि बेगखौ आं मैया सासे सिखावनिफ्राय मोनफिनबाय आदै बेथ' खोब गोजोनथाव खौरां बबाव दं नोंसोरलाय जों दा रुमाव दङ बेगखौ खेवनानै नायबाय नामा नायाखै आदै सिखावा खेवनानै नायबाय नोंदां मा खेवाखै रावबो खेवखायाखै दे खोब मोजां साबायखर बिनि थाखाय आदै जों थांगासिनो नोंसिनाव दे थाब फैदो आदै पुर्निमाया न'आव दं नामा एसे रायज्लायनो औ दङ न' रायज्लायदो हेल' पुर्निमा आं सोमखोर बुंदों नोंनि बेगखौ मोनफिनबाय आं जोबोद गोजोनबाय थेंक इउ बेथ' आंनि मावनांगौ खामानिखामोन नों जोंनाव फैनो होनबाय फैदो दे जों थांगासिनो दं मा गावल' रायलायदों हेल' पुर्निमा आं बुंदों हंलाया बुंदों खिफि हंलाया ए हंला नोंबो दंमोन नामा बेखौ मोनफिननायाव अह आंसो सिखावग्रोगाया अ नोंगौ नामा नंगौ नंथारगौ इउ आर सो सुइट आंबो थांगासिनो दं दे जों थांगासिनो दं दसे उनाव सुइट होनलायदों आंखौ साला सुइट माने गोदै होननाय जादों गोदै माने गोसो थोनायनि राव आंबो गोसो थोबाय नोंखौ आगै पुर्निमा आयै पुर्निमा नोंखौ मोजां मोना माथो दा पुर्निमाया आंखौसो मोजां मोनो हाबलांखौ इसिबां गोख्रै खेवलायनांगौ नामा मा हाबलांलाय दरजाखौ बर'नि हाबलां बुङो ए खिरखिखौलाय माथो बुङो बिदिब्ला खिरखिखौ नायब्लां बुङो दर खिरखिखौलाय दर खिरखि बुंबानो जायोना मा हाबलां नायब्लां बेलाय बे दर खिरखिया गुबुन हारिनि सोदोबसो बिनिखायनो जोंनि बर'फ्रा बे दरजा खिरखि बुङाबालासिनो जोंनि बर' सोदोब हाबलां नायब्लांफोरखौ बाहायदावनांसिगौब्रा गोदाव सोराव बर' सोदोबखौ नोंसोर बाहायफेरनो मोनाखैथ' दिल्लीयाव फैयै फैयै बावगारलांनो हमदों सालाफ्रा बेखौलाय मा बुङो बेगखौ जलंगा बुङो ओहो जलंगा लानानै नों बड'लेण्डआव थांनो ओंखारमारबाय औ थाला आं दिल्लीयाव थांसै आं बड'लेण्डआव दहायबो सासे सेंग्रा आंखौ होसोदों नोंसोर थाब्लानो जाबाय देलै दे नोंनि गोसोसै जोंलाय आरो माथो बुंबावनो नङा होमब्ला खिफि हंला नंगौलाय नंगौ थौ जोंहा पुर्निमानि बेगखौ हैफिनसै थौ आसा बिजयआ जोंनि मानसि सासे हमबाय बयबो सांग्रां जा बिजयआ बारदिवदों बेखौ गोख्रै हमनो नाजा आंनो बेखौ गोथाङै नांगौ नोंसोर रावबो हाथियार दांनो दाना जा नङाबा नोंसिनि बक्सआ गोजौआव उरायलांगोबो दावराव नोंजों गोख्रैथौ आथिखां आखायनि पिस्तला गोख्रै गार नङाब्ला खर'आ गब्लंगोन ड्रप दा गान नङाब्ला आं नोंखौ गावगोन गोख्रै नों आंखौ उरायहोनो नैबे दावरावखौ आंखौ उरायहोनो
नों बांद्रायगासिनो दं दावराव नों गवा आं बांद्रायनो ना नोंसो बांद्रायनो आं गवा ना नोंसो गनाय नङा दिनै नों बांद्रायगासिनो दं बिजय नों आंनि हेंथा जागासिनो दं दाबो सम दं नोङो गावखौ सुद्रायना लानायनि नोंहासो सुद्रायनांगौ बिजय नों दा आंजों फै आंजों आंनि खामानियाव क्रर रां खामायगोन नोंनि हारि हादर फोजोबस्रांनायाव सोर मदद होनो सोर मदद होनो हारि हादरनि माखासे नेताफ्रानो आंखौ मदद होयो आरो सोर मदद होनो नोंखौ अनदोंसो आंखौ मदद हो होनदों आं बेनिखायनो नोंनि मदद होग्रा मानसिफोरखौ गासैबो साफा हमजोबगोन आं नोंनि बिजनेस आरो नोंखौ थेर बेथेर खालामनो हायाबा आं नागारा मोसाफाग्राफोरजों बेंजानाय मैया नों एसेबां थिफुला बुरजा सैमा फाग्ला फाग्लि लानानै गावखौनो गोग्गा नोङो हायबा साफा बुलाय आंजों जागोन हगार दे Hey! Hey! आं अट'मेटिकसै होदो बेखौ बानायनानै थाखै बिरखां आरो अट'मेटिक बे मानसिखौ गोख्रैसो गोथाङै नांगौ आंनो बेखौ यस सार जागोन सार बे मानसिखौ गोथाङै फबगोन आं चलो न्यू दिल्ली रेलवे स्टेशन
थांनो सोरखौ होसोदों जोंनि मानि बेग सिख'नायखौ होसोदों जोङो सालाखौ जिउआ फोजोबजागोन बे अट'मेटिकनो बेटा गुरै गुरै नायनानै बुलाय आफा सायो सायसो नों बेटा नै बेटा अट'मेटिक बैसोर सानैखौ मोनागौ मानि बेखौ दाबुथ'सै बै सानैखौ नांगौ आंनो गोथाङै बुं बे सानै सिङाव फिसाफोरखौ बबाव मोनगोन आं सोमखोरखौल' सिनायनो हायोलै बाबु बै मासिमाखौ मिथिया सिनायनो हाया सोर सिमा फिसा खिफिखो मा जेरावबो खिफि खिफि मोनामजोबखो नों खिफिदों ना नों जाय खिफिदों दानो ओंखारलां आं खिफिदों बाबु आं ओंखारलांसै नों खिफिदों बाबा नों ओंखारलाङो ना बुं सोमखोरा दा बबाव थागोन सोमखोरा दाखालि दैमालु खौनो पेनल्टि बेगखौ हैनो थांफिनदों पेनल्टि बेग बै बर' सिख्लानिफ्राय सिख'नाय पेनल्टि बेगा बेयावथ' खस्थ'रा आरो दाइमन दंमोन बुं सोरनो हैदों
आंखौ हगारहो होनबासो खोन्थागोन आङो हगार हगारना हो सोरनावबा जंफोर दं नामा नोंनाव दङ जोंफ्रुद नोंनाव दङ जोंफ्रुद नोंनाव दं गाराया हामाखै नामा नोंनाव दं नामा जोंफ्रुद मा जोंफ्रुद बेलाय सलाय सलाय मासिस सलायखौ बर' रावाव जोंफ्रुद होननानै बुङो मा जोंहाबो नोंनाव दं नामा जोंफ्रुद मा जोंहा नोंनिया गाव आयु हगार मा जिराद बेलाय बे जाबाय गोदान जुगनि गोदान जोंफ्रुद बेखौनो आंना हाङा गथारबायमोन बांद्राय खेला जाबाय गाग्रो खिथा रना आं जानबुंजों रायलायग्रोनि सोर जानबुं बेलाय फनखौ बर'आव जानबुं बुङो ए जानबुं बुङो दे गाग्रो सोंहर हेलौ खिफुंला नों बबाव दं आंखौ हमना लाबोबायलै बिसोरो नों सिंगासिनो नामा खोनाबाय खोनानायाथ' खोनादों नाथाय भेनिटि बेगखौ सोंगासिनो दं बिसोरो भेनिटि बेगाव कस्तुरि आरो डायमन्ड दंनो मा भेनिटि बेगाव कस्तुरि आरो डायमन्ड दङ औ दा बेखौ मोनाबा आंखौ हगारानो बिसोरो बेथ' दैमालुंसो थांफाबाय बड'लेण्डआव क'क्राझाराव भेनिटि बेगा बड'लेण्डनि राजधानी क'क्राझाराव दैमालुजों थांफाबाय मोदला आरो खान्दा गोख्रैनो बड'लेण्डआव थांनायनि थियारि खालामदों लोगोसे नोंखौबो जों बड'लेण्डआव लांफागोन मानोना क'क्राझाराव दैमालुनि गामिखौ नोंसो मिथिगौ अब्ला नोंनि लोगो दैमालुआसो स्कुल दं भेनिटि बेगखौ बर' हिन्जावखौ बेग लानाय नुब्लानो स्कुलाव थांनाय दैमालुखौ नों थिनामोनब्लाथ' बे सिखुनाय नङामोन आंना गोरोन्थि जाबाय आदै आंखौ निमाहा होदो गोरोन्थि जादोंसो बुंदों नों नोंनि बे गोरोन्थियावनो आंहा बेसेबां खहा जादों बुजिदों नों आफा जा जाबाय जोब्बाय सोमखोरा गावनि गोरोन्थिखौ सिमान जाबाय जों दानिया सुद्रायलायनांसिगौ जों गोख्रैनो बड'लेण्डआव थांनांसिगोन दैमालुखौ लोगो हमनो नङाब्ला जों बयबो मिथिगौ दैमालुआ रांनि सोलायबाय जिरादखौ सोरनोबा हरनो हागौ जायखिजाया मानो नों बे मानसिखौ रुमनिफ्राय आउट खालामग्रो बिजय आं बे मानसिखौ नायनो हाला गेट आउट दानो ओंखारलांनो नों ओंखारलांदो सोमखोर आदाया रागा जोंफुनाय थांदो बांद्राय रागा दाजोंसै बिफा रागाया लोरबांथिखौ दिन्थिनाय जायो सोमखोरा गावनि गोरोन्थिखौ सिमान जाबायना मोजां मानसिखौ सिमान लानायावनो मिन्थियो सोमखोरा गाज्रि सेंग्रा नङा बियो गाव सिमान लायामोनब्ला जों बहा मिन्थिनोमोन सोमखोर मा सानखो नों आफानि बुंनायखौ गाज्रि मोनदों ना नोंनि नोम्फा बुंनायखौ आं मानो गाज्रि मोननो जेराव दाया आंनिखा
गासिबो आंनि गोरोन्थि दिनै गोसोखांदों आं दिल्लीयाव आं मानो फैदोंमोन दिल्लीयाव आं मोजां खामानि नागिरनो फैदोंमोन रां खामायनानै गावनि जिउखौ मोजाङै दैदेनलांनो नाथाय आंनि साननाया जाफुङाखिसै आफाखौ नों गाज्रि दासान आफाया जोबोद मोजां मानसि जोबोद अनसुला नाथाय सोमखोर थांखांनाय खोथाखौ गोसोखांनानै गोसोआव दुखु दाला आरो नों गावखौ हारसिङै दासान आंखौ नोंजों दं साननानै ला Be friend सोमखोर जाबाय जोब्बाय आं नोंखौ निमाहा होबाय नों दा बड'लेण्डआव सोरां आरो बिजयजों थांफादो दैमालुखौ नागिरनो जेरैखि जाया मानो बै भेनिटि बेगनि कस्ट'रि आरो डायमन्डखौ मोनफिनो बिनि थाखाय नाजा जागोन आदै बिनि थाखाय नों जिंगा दासि आं मिथिगौ बड'लेण्डआव दैमालुखौ बहा लोगो मोनगोन राखाव आं बड'लेण्डआव सफैबाय वेलकाम टू बडोलैंड बुं क'क्राझाराव माब्ला सफैगोन थांगासिनो दं गासिबो प्लेन एन्ड पलिसिखौ मिथिखाबाय दा औ दावराव नों जेंगा दासि आं जेरै बुंदोंमोन बिदिनो माव जागोन बस आरो खोनासं बिजयमोनखौ एयारपर्टआव नुनाय बायदि मोनदोंमोन आं बिसोरो बड'लेण्डआव फैबाय सांग्रां जा बुजिबाय थौ मा रिं होबाय थादोंब्रा उननिफ्राय खोमासा गावलायनाय दुलहा खोमा रिंथारबाय बड'लेण्डआव बेसेबांबा गोबावजों दिनैसो सफैनानै जायगाफोरखौ एसे आलादा मोनथारदों आंबो बर' बेनिखायनो आंबो बड'लेण्डखौ मोजां मोनो दिनै बड'लेण्डआव सफैनानै आंनि गोसोआ बेसेबां गोजोनदों बेखौ आंनि गोसोआसो मिथिसिगोन जों थांखियाव फैनाय खामानिखौ मोजाङै मावनांगोन बेथ' जागोन बेखौ नों जिंगासिनाङा आगोलाव बुंनाय बायदि जों दैमालुनाव बासजों थांग्रोगोन बिजयाथ' क'क्राझाराव थाहैथ'गोन गावसिनि न'आवहाय आरो दैमालुआथ' दानो सफैथ'वाना बे समफोर फुङावसो सफैगोन ट्रेनजों क'क्राझाराव ओइ बेयावनो लाखिथ'दो बे थिनालियावनो बेयावनो बासखौबो माब्ला मोनगोनथाय जागोन दे जायखिया जों बेयावनो बास नेथ'नोसै आच्छा बिदिनो जाबाय बिदिब्ला आरो नै खामानिया मोजां गोसोआव ला
दा नोंसोर न'सिम मोनहैबा आंनाव फन खालामबानो जाबाय। जागोन, जिंगासिनो नाङा। उनाव आं लोगो हमसिगोन। बिदिब्ला नोंसोर बेयावनो थालांसै। औ बस, जों सामनि न'आव थाहैथ'नोसै। दोनलांनो नामा? दोनलांनाङा बस, जों जायगा नायथावथाव थाबायलांसै। बिनिफ्राय 5 किल'मिटारल' जायो। जागोन दे, नाथाय खोनासं, दैमालुआ सफैसिगोन समफोर फुङाव क'क्राझाराव। आंबो दा क'क्राझाराव राखावखौ लोगो हमहैनोसै। मोजाङै गोसोआव ला खामानिफोरखौ, जाहाथे दैमालुआ बारग'वा। दैमालुखौथ' सिनायखायो। बारा मोजां नुफेराखै, थेवबो जागोन बियो। खिफिहंला जेरै खिथादोंमोन बिदिनो, मानसिया गोसोम, खानाय एसे गोलाव एसे गाहाय, खावब्ला सिबला, लंपेन्ट गस्लाखौ मदां गानो, बांसिन गोसोमखौ गानो। जायखिजाया क'क्राझार रेल स्टेसनाव बे ओंखारबा बेखौ नोंसोर सिनायखागोन, बुजिबाय? जागोन बस, जिंगासिनो नाङा। थ'दो। आं हासुनो ओंखारग्रोबाय, गारिया लाखिथ'। र' थाबथा थांनांगौ, लाखिया। बिदिब्ला गारियावनो हासुनोसै आं। गारियाव दा हासु, लाखिखादो, जोंबो हासुखानोसै। हासुनि आं खिनो ओंखारबायलै। र' आं खिग्रोनो दे, बै आग्रायाव आं खिग्रोनि। ओइ खारफानाय माथो खारालै, मा खारलाबायनो, जाम्बा नाखियाना सैमाफोर फै जानोबा। बेंजोब गासैबो फैजोब, एसे गोजानलै नङा खिथा मोनामगोन। खिफिहंला दाबो सिखा। खिखांबाय बुगुरफोर, थु। हेल' डार्लिं, बबेसिम सफैखो? आं सफैबाय नै नोंसिनि गामि खाथियाव। ओंखारदो थाब, पार्कआव थांदिनि, रं नाम्बारखौ राइट नाम्बार खालामलायदिनि। बेथ' जागोन, जिंगासि नाङा। ओइ सोमखोर, आंखौ लांबायलै। नों बासजों फैदों ना बाइकजों? आं बाइकजों फैदों, बाइकजों। आं बाइक गैयाबा हले थाङाहाय। आंनि बाइकखाब्रा, आंनाव बाइक दंखायो। दा नायब्लानो जाबाय आंनि बाइकखौ। आं 25,000नि बायदों बे बाइकखौ। बेखौ लानानै बेरायगोनलै। आंनि बाइकआ हिर'हन्डा सिबिजि एक्सट्रिम। दे थांगासिनो दं। हे आंनि बाइकआ, माहाय थांखो? सोर लांखो? आंनि बाइकआ सोर लांखो? सोर लांखो? माहाय थांखो? फैथारबाय। एसे फास्ट। itu otomatisnya? Oh, अब्ला नोंसो अट'मेटिक मा सिनायबायना आंखौ?
बिदिब्ला नोंबो सफैबाय बड'लेण्डआव जायखिजाया लामाया हगार नङाब्ला अट'मेटिक खैफोद जागोन सियर लामायाथ' हगारखानाय थांदो सोरजों एरायना लालालि हरथौफिनदो बाहेराव नङाबा गावगोन आं खुब दादागिरि जादोंमोन दावरावजों थाफानानै बोरो दावरावलाय हगारग्रा आखाया उन्दैनिफ्रायनो जों बेबायदि गावराजों गेलेबोनाय गिग्रा नङा जोङो खोनासं दावरावआ दा बड'लेण्डआव दंफैयो क'क्राझाराव डायमन्ड आरो खस्टर थाखायनो लोगो नोंहा बेसेबां मोनखोहाय मोनाखैहाय लोगो गैया एसेल'थार आंनाबो गैथ्राहाय दिनै ना मावा गोजासो हनै बेनो लाब गैथारगोनहाय सोर रैसुमैया औ जागोनमोनदांहाय माबे आं लाब गैयाना नोंसोर लाब गैया आंखौबाथाय बेबायदि दा बुंथारहाय फाग्लिफोर नङाहाय रैसुमै ओरैनोसो बुंनायानो ओरैनोबाबो लाब गैयै बाथ्राखौ जाला मोनला बुंजाया लाब गैयै जालाङोनो नोंहालाय माथो ना गुरनो रोङा गारा गुरफेरा गारा दिनैलाय मानो गुरनो फैदों ना गुरनो माइ गायनो जि दानो ओंखाम ओंख्रि संनो रोङाबाथाय बर' सिख्ला बायदि मोना आं गावखौ आरो गुबुनखौबो बेनिखायनो ना गुरनाय सोलोंफैदों आं मिन्थिबाय खान्दि रंगिना दैजिरि नंखायबो नङा दाखालि बबेबा गामिनिफ्राय जों गामिनि संबा सिख्ला नायनो फैनाय सेंग्रानि बिफाया ओंखाम ओंख्रि संनो रोङिनि जि दानो रोङिनि संबा सिख्ला फसायलाङाखैनो बर' सिख्लानि जात नङा होननानै बुंलांदोंनो मिन्थिबाय आजिखालि मेरला जेबो हाबा उदाय सिख्लाफोर दंसै बिसोरनो ज्राव ज्राव जुलि जागासिनो दं जोंहासो गामिनि दैसायाव ना गुरबाय था रागायानो दानो जेखाइखौसो बुख्रुबगारगोनहाय आंना नै नङा माथो बाल लोगो बाथो थौ थांदिनि रहायमा बोरो बेसे बुरजा मोनदों आयौ बुरजा मोनथारदों फाग्लिया गुरनो रोङियानो ना रासिबाल बियो नोंहा ना गुरनाङा रैसुमै फिसाइखौबा टाउनसो मोनखागोन नोंहा इस मा बुङोथाय फाग्लिफ्रा आयौ नै फाग्लिफोर सोरबा मानसि उन्दुदोंहाय गोथांना गोथै जाखो आयौ फाग्लिफोर गोथैसो गिलायलाङो हां थौ रैसुमै माबार फैदों हनै बेयाव मानसि गोथै दं मानसि गोथै बहा
आयं आयं बैहाय मानसि गोथै दङ मा मानसि गोथै औ रैसुमायालाय बैयावनो दं फाग्लिया नायगासिनोसो दं बियो रैसुमाय बेयाव मानो थाबाय थाखो मानसि गोथैसो नै बियो आफा बे गोथै नङा गोथांसो हां दङ मा सोर जाखो बेलाय आं सिनाया सोरबा सेंग्रा ए धरम खर'आव थैजोबनै सोरबा बुनाय दाग दं दानिया मा खालामनांगौ जाखो आफा बेखौ बेवहाय गारलांजानाय नङा नङाबा नायगार नायगार थैगोन बियो जों बेखौ फोथांनांगोन सुबुं जानानै सुबुंनि धोरोमखौ लाखिनांगोन सिबाय अन्थाव बाथाव बिमा ओइ बिमा बाबु बिमा सोर जाखो आयौ माथो बाबु बिफासोलाय नुनानैसो सिनायबाय रावआव सिनायाखिसै रावआव सोरबा हरखाब सिनायबाय नामा नोंखौ दिल्लीनिफ्राय खबर गैया दबर गैया सोर हरखाब फैगोन होननानै सानो जिरायदो नोंहालाय मानो जिरायदिया बाबुआलाय बेहालाय बाथौ मिसनाव दंहैयो बेंथलाव नोंहा मिन्थिखाया होमबा बावलायलांबायलां बेसेबां क्लासाव मोनखोमोनलाय क्लास 6 आव मोनबाय देग्लाय बिसोरलाय सोरथो जाखो बिसोर आंनि लोगो नैबे रिन्दाव नैबे राम नैबे आदा अट'मेटिक मुङानो अट'मेटिक बेना खुलुमबाय औ बाजै थारमुआ मोब्लावसोमोन गावनो रायज्लायनायाव अट'मेटिकल' बुङो नालाय बेयावनो मुङाबो अट'मेटिक थाबाय जाबा जाबा बेखौ बुंबाय थायोना सिफुंखौ मोजांबो दामथारो माथो गाहालाय आयु दा बारा मोजाङै सिफुं दामनो हाबावला बेवहायफोर गोदो लावखार थानाय समाव सिफुं दामनाय कम्पिटिसनाव आंजों रावबो हाखायामोन आब' नै मैगङा हो ए सनाथि नोंहालाय माब्ला फैनानै थाफैखो मैयासो फैदों गुमै आंनो दिल्लीनिफ्राय जेबो लाबोफायासै गुमै गैयालै सनाथि आगै खाब थाब फैनानै जेबो लाबोस्लाबनो हायाखिसै आच्छा नोंहालाय आंखौ खेबसेनो सिनायबाय सिनाया जाबाय बोरायनो रोङो रोमोन्दै दै गुमैखौनो नोंबोथ' रोमोन्दै बुरै रोंनाय नङा आंजों समायथारगोन नों बुवा समायला हासथांग्रिग्रिनो जाथारलायबाय फैग्रोमोना थां थां मैगं सुगोदो नोंहाबो जंखायदोंसो जाम्बि हासथांग्रि नोमाग्रिन नोङो जेबो नङा बेवहायफोर बिगुमै बिबोनां जंखायलायनाय खेलायनाया बिदिनो थाखाय अट'मेटिकनो बेलाय जालायबाय अट'मेटिक बुंलायबाय बे बिदिनो बुंग्राखा जेब्लाबो रुमबां हाजार हक जों सानैजों बिसि फिसाय नोंनि मोजांखौ आं लुबैयो आंनि मोजांखौ नों सानो आं दिल्लीयाव थाहैनायनि जाहोनखौ नों मोजाङैनो मिथिखागौ आरो दिनै आं दिल्लीनिफ्राय बड'लेण्डसिम मानो फैदों बेनि जाहोनखौ आं नोंनो उनाव खोन्थागोन नों खालि जों फैनायखौल' मानसिफोरनो खोन्थालाबायनो नाङा दे नोंसोर एसे रमान्टिक खालामदो एफा गोबावजों लोगो मोनलायनाय गाव जोंहा एसे ड्रेस सोलायग्रोदो सानैबो मोब्रों मोसि जालायथारदोंब्रा नोंसोर सानैया जोंजों खाजाबाय बेखौथ' जोंबो मिथिगौ नोंसोर सानैखौ जोंनि मानसिफ्रा गंफा सिखाव लानानै बेंजोब्बाय बेखौथ' जोंबो नुदों नोंसोरखौ जोङो सिखा खंखाइजों खोमा हास'गोन सालाय हास'गोन गन्थं हास'गोन आखाइ दास'गोन आरो आथिं दास'गोन गोदना हास'गोन उदै हाफ्रुगोन बेबो बिखा दिहुनजोबगोन थुख्रा बेदर गोदानानै जों नोंसोरखौ सारायाव एवनानै जागोन आग्लायनायखौ सैमा अमा आरो सिगुनफोरनो जों रानना जों मानसि जाग्रा रायखसनावसो सफैबाय नामालै सोरां नों सोमखोर आरो नों सोरां नोंथ' सिआइडि मानसिसो आं गासिबो मिथिखागौ जेखि जादोआ नोंसोरथ' भेनिटि बेगाव थानाय कस्तुरि आरो डायमन्डनि थाखाय दैमालुनाव फैदोंमोन
नाथाय खोनासं बे जिरादखौ नोंसोर मोना आंसो मोनगोन आरो आं माहाजोन जागोन मानोना बेखौ आं रागाव सारनो 1 करोड़नि फानगोन आरो बे 1 करोड़खौ आं मोनोब्ला AK-47 सिलायफोरखौ बायगोन आरो जोंनि मानसिफोरनो राननानै होजोबगोन आंनाव पिस्तल गंसेल' दं आरो जोंनि मानसिफोरनाव दा सानैसोनावल' पिस्तल दं नाथाय जोङो सिलायजों मानसि गावथारा सिखा खंखाइजोंसो हाथारो बुथारो खना खना स्रोद स्रोद रावबो फात्ता मोनैनि सिलायनि सोदोबखौथ' मानसि थैयैनि सिगां मिथिग्रोखायो जेरै थाव थाव नै नै खारदो दाना गावथारग्रा खिबुक लानानै सिखा खंखाइजोंब्ला स्रोद स्रोद हाथारदो जेन' जेबो जायाखै सिरि हाथारखांनानै थाबायबोदो आराम दादागिरि सिखा खंखाइजों जेरै बारि बागान आरो हाग्रा एवस्राङो जोंबो जोंनि बिजनेसनि बेरेखाखौ दानस'यो हाथारो नोंसोर साननो हागौ नोंसोर बेवहाय माब्रै सफैखो नोंसोरखौ थगायनानै बरायनानै लाबोग्राया जाबाय नोंसिनि लोगोसो सोमखोर मानो खाजाखोब्रा आं गाबनो ओंखारलायलांबायलाय नों गोमोदों नङासै आंखौ मानो खायाखिसै खोनासं आं दिल्लीनिफ्रायनो दावराव बसमोनजों गोरोबनानै फैखादों दावराव बस आरो राखाव मोननो बे कस्तुरी आरो डायमन्डखौ हैनो हायोब्ला 50 लाख रां होगोननो आरो बिनिखायनो नोंसोरखौ आं दैमाल' थांबाय थानायखौ मिन्थिनानै आं लामायाव गाबज्रि हरफ्लादों जाहाथे नों आंखौ रैखा खालामनो होसोयै होसोयै बेयाव आन्दायो आरो जोङो नोंखौ बरायनानै बिसिम लानानै फैयो आरो ओरैनोब्लाबो नोंजों दिल्लीयाव मालायनि सिफि खन' खन' सिखाव खावनानै आङो अहानाय मोनखाबाय खुलुमबाय साला सैमा थगायसुला आं सैमा नङालाय मानसिसो नङा होनबा सोमखोर नोंखौ आं गनाय मोनब्ला दानो थिक खालामगौमोन आं खिजाग्रा फिसा खिजाग्राया नोंसो आं नङा जान' खिफि जान' बियो मानो गाबखो उनाव मोनथिगोन मा उनावब्रा दानो मोनथिखानांगौ मा जाखो मा जादों हामबाय सिरि थादो मानो बियो नोंसोरथ' आंनि मानसि जानानै मिथिनांगौ आंनि खाथियाव मिनिनो मोना होननानै खनबेसे बुंनांगौ नोंसोरखौ सिरथा होननानै खनबेसे खिथानांगौ आंनि जारिमिनखौ बिसोर जेनेब्ला गोदान मानसि दावरावनि मानसि बिसोरथ' मिथिया नाथाय नोंसोरथ' मिथिनांगौ बिसोरनोबो आं खिथागोन खोनासं बयबो आंनि मुङा मिनिया आं मिनिनो मोना मिनियोब्ला आंहा खैफोद जायो थैनोबो हागौ गोदोनो बे खोथाखौ आं बोसोरब्रैब्ला आंनि आइ आफाया आंखौ सासे सादुनाव नायहोब्ला सादुआ बुंदोंमोन
बे गथ'खौ मिनिनाय रंजानाय जायगायाव दादोन नङाब्ला बियो थैगोन बिनिखायनो आइ आफाया आंखौ दुखु दाहा गोनां जायगायाव गारना फैदों बिनिफ्राय आं देरनानै हाग्रा हाग्रा थाग्रा जादों मानसि बुथुमनानै मानसि बुथारनायनि कन्ट्राक्ट लाग्रा जादों राखाव सारा आंखौ मबेबाबा फरेननो आंखौ लांनो नागिरदों ट्रिटमेन्टनि थाखाय आंनि बेरामखौ इंराजियाव माबा नाम बुंदोंमोन बावबाय आं जेखि जादोआ दिनैनिफ्राय नोंसोर रावबो मिनिनो मोनला जेथु खालामगोन नै बे नोंनो आंहा मा दाय जाखो गोरा खिफिनायनि दाय नों फैनोब्ला फै बेखौ मा खिफिदेरनाय बेलाय नों खिफियामोनब्ला बिसोरथ' रावबो मिनियामोन आरो रावबो मिनियाब्ला आंहाबो जेबो जाया आं गोसो जानानै खिफियाखैलै गोरा खिफियानो गावनो हारसिं गलांखायो हेलौ खामानिया जाबाय नामा मिनिया जाबाय सानैखौबो खानानै दोनबाय खोब मोजां बे सोरांनि जिउखौ फोजोबग्रो बियो सिआइडि मानसि जोंखौ संनो फैदों न' सिखा खंखाया खिफिनोल' रोंगौ नोङो मानसि हाथारनो हायो ना हाया नायगोन आं हगार बयबो आं बेखौ हारसिंनो हाथारनो हायो एसे गोजानाव था थैफ्रा रेजेरलाबायगोन गोरायाबो एसे गोजानाव था सोरां नों दिनै लावबाय थामहिनबा थैबाय कुत्ता फोथाय खेबस' नोङो आं फोथायखौ खेबस'आलै हास'योसो थै कुत्ता मा कुत्ता बुंदों सोरखौ कुत्ता बुंदों नोंखौनो कुत्ता बुंदों आङो मा कुत्ता बुंलायनांगौ सैमा बुंबानो जायोना मानो गुबुन हारिनि सोदोबखौ बाहायनांगौ सैमा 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 औ आंखौ सैमा बुंदों खोब मोजां नों दिनैनिफ्राय जोंनि मानसि जाबाय थैबायना बियो थ'दो आं बबेयाव दं नोंनि मुङा मा बिजय ए अब्लालाय नों थिगैनो दं आं बबेयाव दं आरो नोंसोर सोर नों जोंनि न'आवनो दङ फिसा नोंखौ बै दैसा सेराव जखम जानानै थानाय नुनायखाय जोंनि न'आव लाबोदों आरो बै दैसा सेरनि गामियानो जोंनि गामि नमुलिया लों बियो आंनि फिसाजो रैसुमै बेसोर दैसायाव ना गुरहैदोंमोन बेयावनो नोंखौ नुसनदों बिनि लोगोफ्राथ' नोंखौ गोथैसो साननानै गिना खारजोब्बायमोन आंबो एसे गिदबदोंमोन नाथाय आइ रैसुमैया गियाखै नोंनि खाथियाव थांनानै नोंनि हांखौ दं होनना साननानैसो नोंखौ लाबोनाय जादों जखमाथ' खर'आवल' एसे जादों नों गोख्रैनो राखांसिगोन
जों हाग्रानि बायदिसिना मुलि देनानै खर'आव फुनबाय आरो नोंनो लोंहोबाय। साबायखर आदै। साबायखरखौ रैसुमैनो हो, जाय नोंखौ रैखा खालामनायनि गिरि। साबायखर। बुंनाङा दे आदा, नों मोजाङै हामग्रो, बिनि उनाव बेसेबां साबायखर बावनो बाव। जेखि जादोआ, नों बबेनि जाखो? नों बेयाव माबोरै सफैखो? आरो नोंखौ सोर बेबादि खालामखो फिसा? आं दिल्लीनि आदै। दिल्लीनि? औ, आं दिल्लीनि। आं गासैबो खोथाखौ खोनानानै बुजिजोब्बाय। नाथाय दैमालुआ भेनिटि बेगखौ लाबोदों। जोंनि बै दैमालु नङाथ', जाय दिल्लीयाव खारनानै थाहैदोंमोन। सोर दैमालु आदै? नै बिनि बिदा, आंनि देरसिन फिसा। गावनि फांफुं सिखावनि थाखाय गामिनि मानसिफोरजों मिटिं खालामजानो नागिरनायाव दिल्लीयाव खारनानै थाहैदों बोसोरनैनि आगोल। जोंनि आदा दैमालु नङाबो जानो हागौ ना? बे बुहुमावलाय गोबां मानसिनि मुङा दैमालु जानो हागौ। नंनायाथ' नंगौ, अब्लाबो सानफ्लाङो आरमा। नोंलाय महरखौ मोजाङै गोसोआव गैया। आं दैमालुखौ खाथियाव मोजाङै नुफेराखै आदै। महरखौ बावबाय आं। नुब्लासो सिनायसिगोन। आरसा फिसा, नों आराम खालामथ'दो दे। आंहा गामिनि मानसिफोरजों बैसिनाव एसे सावरायनांगौ दं। जिंगा दासि, जोंनि फिसा न'खरावनो नोंनि गोसो। सानबेसे थायो था। मा मुं मोनलाय नोंना? रैसुमै। अ, रैसुमै। जेरै मुं ओरै गोदै राव, गोथार गोसो, अनसुलि गोसो। बारा बाख्नायनाङा आदा। मानो? बारा बाख्नायब्ला गुन जोबोनो आदा। आदा दा बुं आंखौ, लोगो साननानै ला। दे जागोन दे। बिदिब्ला नों दसेल' हारसिं थाथ'। आं दानो फैगोन बै लोगोनाव खुन्दुं लायनो। फंबायाबो फैगौ बे कमफु क्लासनिफ्राय। फंबायबो दंबावो नोंहा? औ, थाथ'दो दे आदा। आरो आदा बाव। इस, बावदों। बिना मोजां नङालै जौआ। दुप्लिकेटसो दां बिदिब्ला जौआ। दुप्लिकेटआव जौथ' लों दे। आं गैयाव दुप्लिकेटखौनो लोङाबा माथो? नङा, आं बुंनो सानदों मानि जों गामाखालि लोंग्रा जौआ बिदि नङा। दिनैफ्रा बिदि जौखौ लोंलालै। रां गैयाबा बहा मोजां जौ बायनो हानोब्रा। अ, नै बिरदावा दासो फैदों, सोरबा रं नाम्बारखौ लोगो हमना थांनाया। हेलौ गाइस। हेलौ। गावसोरल' लोंबायना आरा जौखौलाय। हर आंनो एसे। मा बस? बोरो नोंनि रं नाम्बार गार्लफ्रेन्डखौ राइट नाम्बार खालामनो नागिरनाया आरो लाबोफानो नागिरनाया? है गैयालै बाल, सुनिसो दिना। ओइ सबजि आनबाव। ओइ र'। हासुनायावनो सोरबा सोरबा आंनि बाइकखौ लानानै खालामबायब्रा। आंथ' खर' गाज्रि जाबायमोनलै, बाइकखौ मोनफिननाय नंला साननानै। उनाव सासे बोराया फैनानै खोन्थानायावसो मोनफिनदों बाइकखौ। बाइकआव थावाबो गैलामोन। नारनानै सोफैनांबाय थावखौ दिपुआव। दाना आंखौ थगायबाय सानबायब्रा सिख्लाया। दहाय थाब सहैयाखिसै नालाय, बाइक गैयाबाथ' आंबो थांनोबो हाखाया। दारमासनि मबाइलखौनो अफ खालामना लाबाय दाना। बाइक लुबि सिख्ला, बाइक लांग्रायाबो ब्लाडि फुलसो। बिरदावनि जै, बिरदावनि जै, बिरदावनि जै, बिरदावनि जै। हेल'। रले, नों सेकेन्ड इन्स्टलमेन्टखौ बानायग्रोना। आच्छा, जागोन दे। माब्रै कर'रपति जानो हागोनब्रा गोमसार? स्किमनि लटारि लाबाय थानांगौलै कर'रपति जानोबा। ओइ लटारिजों गुन्दै गैयालै, बादै बेफोरखौ। कर'रपति जानो हानायनि सर्टकाट लामाखौ नागिरनांसिगौ। खोनासं, जोंनि गामियाव बिटिसिनिफ्राय 20 लाखनि लामानि सेन्ट्रेल साननाय सेंसन जादोंनो। नंगौ नामा? आंनो थमास इन्जिनियारा खोन्थाहरदों। दा गामिया गावसोरनो मावनो नागिरदोंनो। जों बेखार सेंग्राया ओरैनो गोदावना थानांगौ नामा? ब्लाडि भिलेजार्स, बिसोर मावनो नागिरब्लालाय जागोन नामा? जोंसो मावगोन बेखौ ना मा बुङो? नंगौ। बे गावरा गिनो रोंथारालै साला सैमाया।
माबादि गावबुरा बे थौना गिनो गिया नायनि थांनो थौ थौ साइकेलाबो फाम गबाय ओइ गावबुरा गामिनि गोरा मा मान सनमान गैयै राव बेलाय गावबुरा नालाय गावबुरा मा बे मान सनमान गैयै राव जायो नामा मैया दाख्लैनि गथ'फ्रा नांगौ राव ओइ गावबुरा नोंनि लेक्सार खोनासंनो फैयाखै जों बेहाय जोंनि गामियाव बिटिसिनिफ्राय 20 लाखनि लामानि सेंसन जानाय खामानिखौ जोंनो हगारनांगौ हगारथारनांगौ बे खामानिनि थाखाय गामिनि रायजो राजाया आगोलनिफ्रायनो थाबायखानाय बेखौ नोंसोरा मिथिखाया नोंसोर सानैयानोथ' मिथिनांगौना गामिनि मानसि जानानै नों गोमसारावथ' बुजिनांगौना ग्रेजुवेट जालायनाय सेंग्रा नों माया जेनुइन नङा बेखौथ' थाल थानांगौना माबा उन्दै उन्दै गथ'फोरखौसो लाफानानै जौ लोंनाय सिगारेट सोबनाय फोरोंजोब्बाय डिसिप्लिन होननाय जिनिसानो गैला उन्दै मिथिया गेदेर मिथिया जौ लोंनाय सिगारेट सोबनाय गोरा गोरा रायदावनाय से लाजिथाव ओइ बोराय सोरबा उन्दै नंदों नोंलाय जों गासिबो सेंग्रा देरजोब्बाय मेट्रिक पास एचएस पास जाजोब्बाय बयबो नाथाय बेखार जाजोब्बाय जों नोंसोर बायदि गामिनि सेरेफा लिडार गावबुराफ्रानोथ' जोंफोर बायदिनो लामाखौनो होला रां खामायनायनि जों बेखार सेंग्राफोरनो बे खामानिखौ गामियाव हगारना होनांगौ बेखार सोरखौ बेखार होनदों लाजिया नोंसोर गावखौ बेखार बुंना लानो मानसि मोजां गावखौ बेखार बुंना लायाथ' मानसि गाज्रियासो गावखौ बेखार बुंना लायो मानसि मोजाङा बेखारब्लाबो बियो नोंसोर बादि लोंनाय जानायाव गफबा आरो मा बुंबावदोंमोन नोंसोरो जों बादि गावबुरा लिडार सेरेबफ्रा नोंसोर बादि बेखार सेंग्रानो रां खामायनाय लामाखौ होआ बिटिसिनि लामानि दालांनि सेक्सनफोरखौ मावनो मोनाखै नङा मावनो मोनदों नोंसोर रांबो गोबां मोनबाय माखासे खामानिखौथ' मावाबालानो ओरैनो रां बख'बाय नोंसोर बिटिसिनिफ्राय इन्जिनियारफोरनो रां जाहोनानै बेफोर रांखौ बुथुमनानै ला मोजां गियान सोलों लोंला जाला नागार जों बादियासो गावसोर बेखार जानायनि दायनिगिरि जाबाय बेबादि आखलब्ला रां खामायनायनि लामाखौथ' दोन ओंखाम खबसे मोनजानायनि लामाखौनो मोननाय नङा नोंसोर इयुनाव बुजिदों बास बुंखांबाय दानिया नैबेखौल' बुंदो नों बे खामानिखौ जोंनो हगारगोन ना हगारा बेखौथ' आं जेबो बुंनो हाया गामिनि रायजो राजा दं बिसोर मिथिगौ गामिनि मानसिफोरखौ नों बुंनो आं मानो बुंनो बिदिब्ला नोंनि जिउआ खैफोद दं गावबुरा धमखि होदों बे समबार गावबुराखौ धमखि नङा खिन्थादोंसो थौदो गावथारफै बुथारफै जिउआ जोबगोन थेवबो आं गामिनि बेरेखा मावा लाजिनो रोङा हुइट मा सानखो नोंलाय मा सानखो आंथ' रागायानो बे बोरायखौ दानो सुथारनोसो सानबायमोन आं नाङा बिदिब्ला जोङो दानो हमजागोन बेनिखायनो जों मोनसे पार्टियाव हाबग्रोनांगोन मा पार्टियाव सिखा खंखाय पार्टियाव बाप बेथ' बिराद डेन्जार पार्टी रुल्सफ्रानो फाग्लासो बे पार्टीना जेखिजाया थौ हाबायनांगौ धर्मास्थिनि ए नोंसोर आंनि पार्टियाव हाबनो आंनि पार्टिनि मुंखौ नोंसोर मिथिगौ ना औ मिथिगौ सिखा खंखाय पार्टी आंनि मुंखौलाय मिनिया औ आंनि सिखा खंखाय पार्टियाव रावबो मिनिनो मोना मिनिबानो पानिशमेन्ट दं आंनि बे पार्टिनि नियमा नंखाय खोथा बुंनाय सिखाव खावनाय सप्तासेयाव खेबसे जिब बुथारनाय रां लानानै मानसि बुथारनायनि कन्ट्राक्ट लानाय आंनि मानसिया
मानसि बुथारनायाव जाय एक्सपार्ट जाबाय बेखौ आं दिल्ली बम्बे दुबाइयाव फानहरनानै लाख लाख रां खामायनाय आंनि जोबथारनाय नियमा जाहैबाय आंनि बे पार्टियाव जाय गोदान हाबफैयो बेखौ आनजाद नायनाय आरो गोरासिनखौ लानाय थारमाने नोंसोर सास्निया बुलायनांगौ बुथारलायनांगौ दे दानो बुलायदोबो बुथारलायदोबो नोंसोर दिनै बुथारलायाब्लाबो बुलायाब्लाबो गलांखाया आंनाव जाय हाबफैयो बियो आरो थांफिननो मोना जोबोद मोजां Welcome to Bodoland. Thank you. Anything problem in journey? No, not at all. आसा मा लोंनो जेबो लोंला सिद्दा मेन पइन्टआव फैदो नोंनि कस्तुरी आरो डायमन्ड लांनो फैनाय थांखिखौ आं जाफुंहोगोन र 1 मिनिट नोंसोर सानैया दिनैनिफ्राय आंनि मानसि हेलौ सार सानै सेलेक्ट जाबाय जोबोद एक्सपार्ट मानसि बुथारनायावहाय खामानिया बाहायदो बिदिब्ला जागोन सार जिंगा दासि आरो मोजाङै खोनासं आं नोंनो खोन्थाहरनाय कस्तुरी आरो डायमन्डखौ जाहाथे जेरैखि जाया मोनो नों जेंगा दासि खामानिया जागोन नैबे बड'लेण्डनि दादागिरि थासेयाव जेबो प्रब्लेम गैया नोंबो खम नङा डायलगाव नाथाय नों आंखौ थगायबाय थायो रां लायो मालफोरखौ हरा र 1 मिनिट हेलौ अट'मेटिक दैमाल' सफैसिगोन क'क्राझाराव रेल स्टेशनाव गोख्रैनो हैदो आरो मानसिखौ बेगैनो हमनानै लानानै फै नङाब्ला बियो सोरनोबा फानबोनबो हागौ हावनो फैबाय मानसिया
हेलौ बस खामानिया जाबाय दे नों फैयाबा जों बेखौ खेवनाय नङा नोंसोर साथामा बैयाव थानो हायथ'दो बेगाव हर आं बेहाय दोनथ'नि एबार 2 करोड़ मोनबा साब्रैजों 50 लाख रानलायनानै आलादा आलादा थालायदिनि आंहाथ' बिबानखौ गदाय लानो हाबावब्लानो जाबाय नों गदाय लानानै सेंग्राफ्रा माखौ लानांगौ जाखो जों बादि हिनजाव गोनांफ्रा गदाय लायाब्ला सोरथो लाबावब्रा सिख्लाफ्रा बुरै लांजोमसैसो मानो सेंग्राफ्रा हिनजावखौ थाब लाला बेराफारसे बर' सेंग्राफोरनि अनजिमाया खम जालांबाय जेखिजाया दा जों ड्रेसखौ गानस्रोगोनलै नङाब्ला जोंखौ मानसिफ्रा सिनायगोन बिमा आब'आ गैया बहा थांदों जयश्री मोननाव गायहेन लायदों दे नोंनो लाबोदो दहाय जोंनो दोननाय जौआ दिनै मोजां लोंथारसैलै राम दे दामना हो गिटारा नोंबो थाब्ला दामना हो सनाथि आगै नोंखौ साबसिन नुथारदों दिनै बोरैबा नोंगौ गुमै औलै आगै सनाथि रुफाथि आंनि लोखि नों आगारा फेबायबो नमा गुमै नोंनि महरानो फेबाय सना गुमैया रमान्टिक डायलगाव खम नङा माथो रमान्टिक डायलगल' नङा रमान्सबो खालामनो हायो आं नोंजों नों मानियोब्ला गदाय लागोन आं नोंखौ गुमैया लाजिथाराबो दोद जाम्बि जंखायदोंसो आं बिबोनां जंखायदोंसो आं नोंखौ जेबो दासान ओइ आगै खेलायदोंसो आं नोंखौ जेबो दानो मोजां मोननायाथ' मोजां मोनोमोन आंबो नोंखौ गोसो थोनायाथ' गोसो थोयोमोन आंबो नोंखौ नोम्बौआसो जादों महाजारला नोम्बौआसो जादों जेथ' जाला ओइ बिबोनां जंखायदोंसो आं नोंखौ जेबो दासान ओइ आगै खेलायदोंसो आं नोंखौ जेबो दानो नायोब्ला नोम्बौआबो मानियोब्ला देग्लाय बैसागुआव लाथारगोन आं नोंखौ गदाय आब'आ मानियोब्लालाय नों मा खालामनो गुमै नों गनायोब्ला नोम्बौआ मानियाब्ला देग्लाय बैसागुआव दोनखारलांगोन जों अराय थाङा माथो आं दा लासिंसिंनो बबेहाय होर जाम्बि खारसन फैदो नों खारसन फैदो लाजिथारा बे ओइ आगै खारसन फैदो नों खारसन फैदो बिरादथार बियो बिबोनां दंखायदोंसो आं नोंखौ जेबो दासान ओइ आगै खेलायदोंसो आं नोंखौ जेबो दानो आथिखालनि सेंग्राफोरा हिन्जावखौ लानो गिबाय बिनिखायनो आं नोंखौ आंखौनो लादो बुंबाय नङा माथो दा जानला मानला बुंलाथारो बियो आथिखालनि सेंग्राफोरा हिन्जाव लानो हायोबोला मानोथो बुंबाय थायो दानो हिन्जाव लानो हाया आंना गोसोथोना थाब लांखायो गुमै मिथिबाय
जाम्बि लाङा बियो नोंखौ थाब लाङा लाङा नामा नाय फैयाखै बुरि लांगोन नों आंनाव फैदो आं बुरिनो रोङाहाय मा बिबोनां जंखायदोंसो आं नोंखौ जेबो दासान आगै खेलायदोंसो आं नोंखौ जेबो दान मोजां मोननायाथ' मोजां मोनोमोन आंबो नोंखौ गोसो थोनायाथ' गोसो थोयोमोन आंबो नोंखौ नम्बवासो जादों महाजारला नम्बवासो जादों सेथ' जारला ओइ बिबोनां जंखायदोंसो आं नोंखौ जेबो दासान ओइ आगै खेलायदोंसो आं नोंखौ जेबो दान बिबोनां जंखायदोंसो आं नोंखौ जेबो दासान ओइ आगै खेलायदोंसो आं नोंखौ जेबो दान खेव खेव बेगालाय बैयाव दङ दैमालु आं दैमालु नुवालै रमेनसो आब' मानो खाखो नोंसोर बेखौ आंनि फंबायसो बियो रमेनसो हगार बेखौ मानो लाबोदों बेखौ रमेन नों एथ' गिदिर देरबाय माब्लाबानो जों सिनायाखिसैलै गोरोन्थि जाफ्लांबाय सरि ना मारि बारा जाथारबाय नोंसिनि आखला सोर फाग्ला सिख्ला मानसिफोरा खारा बाराबनो खें आमार रावबो खेङानो बबे आंनि फंबायखौ बेबायदि खाना दोनबाय थादों नोंसोरो लाजिया नोङो बिमाखौ बेबायदि खानो आरो नोंसोर साथामा दिनैनिफ्राय आंनियाव थानो मोना नोंबो फिसाइब्लाबो होखारगोन आं बांद्रायबा थ' बेगाला मानि बे थ' गार सरि बस अट'मेटिक मिस्टेक जाफ्लांबाय डोंट डू लाइक दैट बिखुनजोआस इन फिउचार नोंसोरखौ आं मा बुंखामोन खामानिखौ मोजां मावो होननानै बदमास बारो बम भोलानाथ ओइ साधु इधर आओ आं बर'सो फिसा नों बे हाग्रायाव मा मोनफैदों आं बै हाग्रानि दैसायाव फुजा होफैदोंमोन फिसाफोर फिसा नोंखौ मोखाङाव नायनानै मिथिबाय आङो नों बेसेबा गोजान जायगानिफ्राय फैदों बे रायजोआव माबा मोनसे थांखिखौ जाफुंहोनो थाखाय नाथाय राहु आरो केतुआ एसे दिगदार होगासिनो दं सुथुरा नोंखौ फोजोबनो नाजादों नोंनिसो खोथा बेयो आं बिदिखौ फोथाया बे आंनि खोथा नङा फिसा नोंनिसो खाफालनि खोथा नों उनाव मिथिलांगोन माबार थां बे जायगानिफ्राय नङाबा दानो नोंखौ फोजोबगोन आं मा बुंदों नों साधुखौ ओइ गोख्रै ओंखारलां ओइ थां आउट लाग बम भोलानाथ आजिखालि साधुफोरजों बिसास गैयालै हेलौ गाखोर दैमालुखौ संदो दैमालुआ बारग'बाय
नों बेवहाय मानो फैखो बिजय? न'आव आराम जिरायबाय थामोन ना? बेसेबां जिरायबावनो रैसुमै, एसे बेरायनो लुबैबाय, जायगा नायनो लुबैबाय आरो देहाखौबो एसे राखांनाय मोनबाय। जायगा नायनो? दसे जिरायनोसै ना? नों मोजां राखांब्ला जोंनि खाथि खालानि गामिफोरखौ दिन्थिगोन आं, बड'लेण्डनि माखासे जायगाफोरखौबो। बड'लेण्डनि मा जायगाफोरखौ? जेरै मोसौ गुमग्रा फोथार, ना गुरग्रा दैसाफोर, ओमफ्राय माइ गायग्रा दुब्लि बायदि बायदि। आं बेफोरखौ नायनो गोसो रैसुमै। आं दिल्लीयाव गारि मानसिनि होंगो दोंगो आरो पलुसनाव थाबाय थानानै आंगायनाय मोनबाय। दिनै बड'लेण्ड रायजोआव सफैनानै गोसोखौ एसे साबसिन मोनदों। बेनि मिथिंगानि महर, फैलाव सोमखोर माइ दुब्लि, दैमा दैसा जिरि जिरि, गय खान्थाल थाइजौ बारिजों बुंफबनाय गोम गोम बर' गामि। थारैनो आंनि गोसोआ गोजोनदों आरो साबसिन मोनबावदों नोंसोरखौ लोगो मोननानै। रैसुमै, नोंखौ लोगो मोननानै आंनि जिउखौनो गोदान जोनोम जानाय बायदि मोनफिनदों। नों नङामोनब्ला आं दिनै बुहुमाव गैलामोन रैसुमै। थि बिदि दाबो, जाबाय जोब्बाय, बेफोरखौ दा रायखांसै। खैफोदखौ रायखांबाय थाब्ला खैफोदा साफियोनो। थ' थांदिनि। रैसुमै, नों आंजों दिल्लीयाव थांफानो? अरायनि थाखाय। I love you, Rishmi. Love you too.
बे जिउआथ' रजे नोंनिनोखा बे जोनोमाथ' नोंनिनोखा आंनि जोनोम जोनोम आंनि बिखा बिख्लो गासिबो नोंनि थाखायनो गासिबो नोंनि सायावनो नोंखौल' मानो गोसोखाङो नोंखौल' मानो सानबाय थायो फाग्ला जायाखैथ' आं जाम्बा जायाखैथ' आं नोंखौल' मानो मोजां मोनो गोसोखाङो नोंखौल' मानो हास्थायबाय थायो नोंखौल' मानो सानबाय थायो नोंखौल' मानो नागिरो मोजां जादों एसे मोजां खालामबाव बाबु रैमालु आफा नैबे जोंनि सार फोरोंनाय वाह मोजां एबाराव धनिजानि मानसि बुरजाखौ जोनाय वाह एथ' मोजां आफा दैमालु एथ' गोबावनि उनाव दिनैसो न'आव फैबाय नों आं दिल्लीखौ गारनानै अरायनि थाखाय फैबाय आफा नोंखौ गामिनि मानसिफ्रा मा लांखावनो निमाहा होखांबाय फैफिनथोंसै होननानै आं गावखौ सुद्रायबाय आफा फांफुं सिखावनि खामानि मावला जौ लोंला सिगारेट सोबला न' जा एसे हा दं बेखौनो हालौनानै जानोसै आं जोबोद मोजां खोथा फिसा
आं गोजोनबाय। नों आदा दैमालु ना? औ रैमालु, नोंबो सेंग्रा गिदिर देरबाय माथो। नै आं नोंनो गस्ला गांसे लाबोदों। गाननाय दोन' गोलोमदै फुगारनानै। मा गेलेदोंमोन बाबु? कम्फु। कम्फु गेलेहोयो आङो बेखौ। मानसि बुनो थाखाय नङा, गावनि देहाखौ राफोद खालामनो थाखाय। देहाया राफोद जायोब्ला खामानि मावनो बाया, फरायनाय एरिनाय बानो रोङै जालाङो। दिल्लीयावनो आंखौ मा मा जायगायाव बेरायहोगोन? दिल्लीयाव आं दिल्लीयाव नोंखौ नायहोगोन इन्डिया गेट, लटास टेम्पोल, राजघाट आरो कुतुब मिनार आरो पिभिआर सिनेमा हलाव सिनेमा नायहोगोन आरो गोबां जायगायाव। आंबो जि गोसो जायो दिल्लीखौ नायनो। नंगौ ना? थुगोरलाय। बेनिखायनो आंबो रैमालुखौ कम्फु सोलोंहोबाय। आंबो अलसिया जाला आफा, न'नि खामानिखौ मोजां मावनोसै। ए माथो आदा फैदों, माला सफैया? ए रैसुमै, दासो सफैदों आं। ट्रेना 5 घन्टा लेट, ब्रह्मपुत्र मेला मोसौ गारिसो खारनायानो। आंनो मा लाबोदों आदा दिल्लीनिफ्राय? ए नायदो न', नोंनो आं मा लाबोदों। बोरो? ए गस्ला आरो सुइटारबो, मोननैबो मोजांथारहाय। नायलाय बिजय, आदाया आंनो मा लाबोदों? नोंसो? नों दैमालु? नोंसोर सानैजों सिनायलायो नामा बिदिब्ला? आदै, आं जाय भेनिटि विकनि बाथ्राखौ बुंदोंमोन बेखौ दैमालुआ लाबोदों। आं बेगखौ सिख'दोंब्लाबो बेगखौ सोमखोरासो लादोंमोन। बिनिफ्राय बेगखौ हैफिननो थांदोंमोन, नाथाय लामायाव सोरजोंबा होसोलायनायाव सोमखोरा बेगखौ बावलाङो आरो आंजों फैफायो। आंथ' लाबोआखै। जेखि जाया मानो बिजय, बिनि गोरोन्थिखौ निमाहा हो। आरो दैमालु, नोंबो बेनाव गोरोन्थिनि निमाहा बिदो, बेग सिख'नायनि गोरोन्थिनि थाखाय। गोरोन्थि जाबाय बिजय, निमाहा होदो। दे जेबो नङा, निमाहा होबाय आं। नाथाय भेनिटि बेगआ? औ, दानिया बेगखौ बिजयनो हरदो। बेगालाय बेयावनो, बेग हरनायालाय माथो गिदिर बाथ्रा। बे बेगाव मा दं मिथिगौ नोङो? खेवनानै नायाखै आं दुखुजों, बोरै मिन्थिनो? नाथाय रांथ' दंखायो। डायमन्ड? दासो मिथिबाय आं, नों जोंनाव माब्रै हरखाब सफैदों। बिजय, बेफोर जिरादखौ दिन्थिजाबाय थाया। एन्जुरा खोमाल' गैया, मेगनबो दं। गोख्रै बेगाव सोफिनना न' सिङाव दोनो। ओइ, नों मा जारलाबायखो? माब्रै गोख्रै हर? नोंनो आं मानो हरनो बे बेगखौ? आरो नों बे बेगखौ बोरै मिन्थिखो? आं जेबो मिथिया, बेगा हर नङाब्ला। ओइ, आंनि फिसाजोनि मोदोमाव आखाइ दाहो। ओइ बेटा, आफाखौ मा खालामदों? नुबायना आं मा खालायनो हागौ? नायगोन आं नोंखौ। ओइ दैमालु, नों आंखौ मा नायनो? नोंनि बिनानावखौ नाय। नोंनि बेगखौ हराब्ला नोंनि बिनानावा थैनोसै।
आं गावनिसै नै ओइ र' नो बेन्टिबिका गुड बय गुड मानो हरखो नों सैमानो मानो होखो नों बिजय अरे नों अट'मेटिक गोथाङैनो दङ बुजिबाय आङो बिसोरो नोंखौ रैखा खालामदों आरो कस्तुरि डायमन्डनि थाखाय नोङो बेयाव फैदों बोरैबा हरनाय नायनांगौ जिनिसा दंना गैया जाबाय थौदो बयबो सिख्लाया गुदुंथावथावथारब्रा नैबेथ' जोथावथावथारलै दावरावआ थेमाखौ आंखौ लांनो थिनदों नंगौ नामा गोख्रै लांदो नोङो能让我不出来啊！我他没信的，啊！耶！嘿呀，嘿呀，嘿呀！哎，哎，哎，嘿呀，嘿呀，嘿呀！
जोबोद मोजां आं बिनि थाखाय नोंनो बान्था होगोन हेलौ सार आं डायमन्डखौ मोनबाय जोबोद मोजां नाथाय खोनासं मिनिया सांग्रांथा दावरावनिफ्राय दावरावनो बेखौ दाहर जागोन सार आं नोंनो 1 करोड़ होगोन नों आंनो गोख्रै हरदो बे कस्तुरी आरो डायमन्डखौ आं गासै 20 करोड़नि फानहरगोन बेखौ दुबाइयाव नोंखौबो ट्रिटमेन्टनि थाखाय लांगोन आं जार्मानाव जिंगा दासि मा जाखो दावराव बुंदों मिनिया नोंनि राखावसारा फिनिश मिनिया बै डायमन्डखौ हर आं नोंनो 2 करोड़ आंनो नोंनि 2 करोड़बो नाङा आरो डायमन्डखौबो नों मोना नों आंनि सारखौ गावथारदों आंबो नोंखौ नागारा नोंसो गवा मिनिया फै बिदिब्ला आंनि आड्डायाव दे थांगासिनो दं नायनि मा बादि आड्डा बे नोंनि नायनि नोंखौ मेनिया बै थेमाखौ नों आंनो गोख्रै हर ओइ दावराव नों आंनि बस राखावखौ बुथारदों बेनि खिथेखौ दानो लागोन आं थेमाखौसो बिबावदों नों आंनाव जिउआसो थांसिगोन बेखौ ताल गैया नैबे सिखा खंखायजों नोंनि गोदोनाखौ हागोन आं नों हानो आंखौ बे दावरावखौ दुनियाव आंखौ रावबो बुथारनो हानाय मानसि जोनोम जायाखै इंलेण्ड दुबाइ सिंगापुर हंकं बायदि जायगाफोरनि डनफ्रानो आंखौ गियोबो रावबो आंनि बेरेखा राव बुंनो हाफेरा दिल्ली बम्बाइनि खोथाखौथ' दोन आरो नोंथ' बड'लेण्डनिसो मोस्रोम मासेनि समान नङा बार सुगासिनो उरायगोन नों नों आंखौ गावनो गाव न' थेमाया नाथाय बे थेमायाव जेबो गैया आसल जिरादा आंनावसो दं आंखौ गावथारब्ला बहा मोननो नोंलाय मिनिया आं नोंखौ गावा डायमन्ड आरो कस्तुरीखौल' हर आं नोंनो 2 करोड़ होगोन 2 करोड़ बिदिब्ला मोनसे गेम गेलेनि नोंनि मानसिजों आंनि मानसिजों साफा साफा बुलायलायनांगौ जाय हायाव गोग्लैगोन बे सिखा खंखायजों दानस' जानांगौ बिनि उनाव जोबनायाव जायनिया सासे थायो बेनो कस्तुरी आरो डायमन्डखौ मोनगोन पुराना गेम गोजाम गेम सिनेमानि गेम मिनिया सिनेमानि गेम गेलेनो Dami, sino mo? Nang kami ni Black Jack. Mili po.
왜 까부들래? Arah pistol aku. Hei, lapor dah. Barang gue dah, mama kamu siap. Arni be ko story be.
Yai! Hoya! Hoya! Yai! Daurau! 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 नोंथ' सोरांसो नों थैखानाय बोरै फैखो नों गोमोदों दावराव आं माबोरै गखो खोनासं सोमखोर आं सासे साइड इन्सपेक्टर बेनिखायनो आंनि खामानिया संनाय साइड नों आंखौ हेफाजाब हो सोमखोरा आंखौ सुफ्लानानै बिसोरजों लोगो जाफ्लाबाय
हेल' बिजय दावरावनि मानसिया थांगासिनो दं बेनि उननिफ्राय गासिबो खौरांफोरखौ सोमखोरा आंनो होबाय थादों आरो आं बिजयनि दावराव नोंखौ हमनो थाखाय आं बिरदाव आरो गोमसारनि मदद लादों आंनि नामा बिजय दिल्लीनिफ्राय फैनाय क्राइम ब्रान्चनि सिआइडि इन्सपेक्टर मा औ नंगौ आं नोंसिनि खोथाखौ गासैखौबो खोनाजोब्बाय नोंसोर बेकार सेंग्रा आरो दा नोंसोर सिखावखाय पार्टियाव हाबनो नाजागासिनो दङ नाथाय खोनासं नोंसोर देरफुनाय सेंग्रा गाज्रि आखु सोलोंनो नाङा नोंसोर बेकार सेंग्रा समखौ ओरैनो थांगार होनो नाङा आंनि खोथा ला आं नोंसोरखौ साफ्रोमखौबो लाख लाख रांनि बिगोमा खालामनो हायो आरो नोंसिनि बेकार प्रब्लेमखौ आं सल्भ खालामनो हायो नंगौ नामा बेखौनोथ' जोंनो नांगौ जोंनि लोगोफ्रा सासेबो थैयाखै जोबोद मोजां लोगोफोर नोंसोर बिराद मोजां एक्टिं खालामदों बिनि थाखाय बिजयआ नोंसोरनो 1 लाख रां होनो नागिरदों नोंनि आगदा आखाइ राखाव आरो नोंनि आखि आखाइ मेनियाखौबो जों नोंनि आखाइजोंनो फोजोबबाय बेखौनो बुङो नाखौ नानि मेजेमजों एवनाय जों बिफांखौ दानफायनायाव दालाइखौ दानखाग्रोयो जाहाथे बिफांखौ दानफायनायाव हायाव खाथि खालायाव जेबो बिफांनि खहा जाया Bloody Sarang, there is nobody who can catch me. I am Daurao. Understand? What the hell are you talking about? Listen, we have been playing a great game to catch you for so many years in Delhi and Bodoland. Now finally we have found you. You are a bloody and enemy of the society. So you must be finished. Then the society will have a great benefit. And that's the things what society wants to create. A good environment among us. बेथ' खिफि हंलासो दावराव नोङो सान्दों गावखौनो जोबोर गिदिर स्मागलार आरो जोबोर चालाक नाथाय नों सासे जाम्बाबो आं जे नोंखौ बड'लेण्डनिफ्राय दिल्लीयाव हमनो थांदों नोंजों गोरोबफ्लादों नोंनि गुदि खिथा संदों बेखौथ' नों जेबो मिथिया आं सोर आं खारखुमाग्रा नङालै ना खियानो सैमाफोर फै जानोबा हेल' सोरां दा बबेयाव जों दा नोंसिनि सायावहाय बास नेगासिनो दं आं बिसोरजों गोरोबफ्लाबाय आरो बिसोर आंनो माखासे खोथाफोरखौ खिन्थाबाय बिसोरो माने जों दा राखावखौ लोगो हमनो थांगासिनो दं दैमालुआ फैब्लानो हमनानै कस्तुरि आरो डायमन्डफोरखौ लानो बिनिखायनो जोंनि प्लेनिंआ ओरै जानांगौ आं नोंसोरखौ लामायाव थानाय नुब्लानो सोमखोरखौ गाबज्रिगोन अब्ला सोमखोरा आंखौ रैखा खालामनो नाजागोन नों सोमखोरखौ हेफाजाब हो आरो जोंनि उन फै अब्लानो राखावखौ संनो हागोन आरो दावरावखौबो फोजोबनो हागोन आरो गोसोआव लाखि दावरावखौ फोजोबनांगौब्ला बिनि आगदा आखाइ आखि आखाइ फोजोबग्रोनांगोन आरो खोनासं सोमखोरा जाहाथे आंनि बाथ्राखौ जेबो मिथिया दे जागोन गोमोदों नङासै आंखौ बयबो मिथियो खिफि हंला होननानै
नाथाय आंनि थार मुङा जोंस्रां ब्रह्म आसामनि सासे CID इन्सपेक्टर नों CIDसो जोंनि बड'लेण्डआव नोंखौ हमनो थाखाय CID नि सेलेक्सन खालामो आं आरो सोरां सानैबो जोङो सेलेक्सन जायो उनाव नों जे कस्तुरि आरो डायमन्डखौ मोननो थाखाय दैमालुखौ संदाननानै बड'लेण्डसिम फैयो बेयावनो जों नोंखौ हमजेननायनि सालखौ जागायजेनो बिदिनो नोंनि आगदा आखाइफोरखौ जों फोजोबो आरो नोंहा बे बुहुमाव जेसेबां गोसोम रां दं बेखौबो जों सिज खालामबाय आरो नोंनि नैबे जालि पासपर्टखौबो दावराव नों मानसि ना मानसिल'सै नाथाय जिंगा दासि नोंखौ जों बुथारा नोंखौ जों थैजासिम जोबथेसालियाव जोबनानै दोनगोन जाहाथे नोंनि गाज्रि खामानि मावनायनि उनदाहा खालामनानै नोंनि आत्माया जेनो दावराव You are under arrest. आं नोंनि सोमोन्दै मिथिथाराखैलै नाथाय मोनसे खोथा थालांबायना आंनि मानि पार्सखौ सोर सैमानि फिसा लांखो बेखौबो संनो हायोमोन ना साब्बास नोंथां थेंक इउ आदे माब्ला सफैया दिल्लीनिफ्राय दासो सफैदों बेलाय सोर जाखो अ बियो रैसुमै आदै खुलुमबाय आदै जागोन दे जेखि जादोआ बिजय कस्तुरि डायमन्डखौ आंनो हरदो आं आदानो हैफिननोसै दङ नै नो बिजय नों नोम्फानो खिन्थाहरदो आं थांग्रोनोसै जागोन दे थादो दे हेल' आफा आं कस्तुरि आरो डायमन्डखौ मोनफिनबाय जोबोद मोजां माब्ला फैगोन दिल्लीयाव थांसै साननैनि उनाव आइया दंना खाथियाव औ दङ होलाय न हेल' आयै आं कस्तुरि आरो डायमन्डखौ मोनफिनबाय लोगोसे आं नोंनि थाखायबो मोनसे मोजां गिफ्ट लांफागोन फिसा आं जोबोद गोजोनबाय आरो मा गिफ्ट बियो लाबो हेल' आदा नों बड'लेण्डनिफ्राय आंनो दख'ना लाबोफा दे लांगोन दे लोगोसे नोमबाजैबो लांफागोन आं बाजै औ नोंमारगौ नंगौ सोमखोर दङ दङ नै रायलाय होनाय सोमखोर आदाया बाजै लाबोफायो होनलाय औ नोंहासो नोमबाजै मोनसै नोंहाबो लाबोफादो मोजां हिनजाव आं बड'लेण्डनिखौ लाया बबेनिखौथो लायो दिल्लीनिखौसो दिल्लीनि सोरखौ सोरखौबा बुङा आं मिथिखाबाय नों आंखौ मोजां मोनो आंबो मिथिखाबाय नोंबो आंखौ मोजां मोनो सिमां नुनाया जामारबाय थांगोन आं नोंखौ जोंनि बड'लेण्डआव दिल्ली टु बड'लेण्ड